BPL सरकार सालायनाय समाव BPL 15 बोसोर सरकारखौ सालायना थांदों दा नोंथांमोननि सरकाराव बेसेबां बोसोर सरकारखौ सालायनो टारगेट दं सार आं सानदों बेहाय 20 बोसोर बेहाय थागोन आं आसा खालामदों आरो आं नुहुरदों UPPL आ बेयाव 20 बोसोर सालायगोन 5 बोसोर बारा बेखौ मानोना जों नुबाय बावैसोनि उनावनो रायजो राजाया बे BPF आव थानाय नंलिया जों बेखौ नुबाय आरो खना खनलानिफ्राय रायजो राजा ओंखारनानै दिनै UPPL खौ मदद खालामगोन दिनैनि दिनाव बुंखागोन आरो निश्चय उनावबो नुगोन बेवहाय दिनैनि दिनाव UPPL सरकारानो नेक्स्टआव फैगोन बेयो 100% आरो नेक्स्ट सरकाराव खुनु गोहोआनो बेहाय UPPL सरकार दानायखौ होबथानो हानाय ना खुनु वालानो होबथानो हाया लामा दालां बेफोरखौ जेनेबा आवगायनि सिस्टेमावबो मावदों थिगानो दा खोथाया जाहैबाय बेवहाय आं मोनसे नेम निथि गैयै बा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफा मोनफा मिशन मुडखौ लानानै मावबोनायखौ आं नुवाखै बेखौहाय आं बुंगोन जेनेखि BTR नि डेभेलपमेन्ट कमिउनिटि हलानो जा माबा मोनसे अनुष्ठानानो जा दिनै चिफ सारा मोनफा थख' होलांदोंखौ जों नुदों गोबां रोखोमनि जोंनावहाय 35 निबो बारा जोंनावहाय मोनसे मिशन आरो नैबे बिमुं होनानै होनाय जोंना 1,40,000 निबो बारा जोङो बिगा हा होबाय थ' निश्चय जों बुंनो थाङोब्ला जों डाबल ट्रिपल जों होबाय बिसोरनि 15 बोसोर BPF जों थाबोबाय बेयावबो जेबो जायाखैमोन मोनाखैमोन गिबियावनो खुलुमबाय जोंनि बड'लेण्ड मिडिया नेटवर्क अर्थात BMN निउस नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा साफ्रोमनोबो नैबे बुब्लियाव गोजोननाय जासिग्रोबाय दा जोङो बड'लेण्ड मिडिया नेटवर्क न'खरनिफ्राय जोंनि 13 नं सिडली बियाबनि सार सायखं बसुमतारी सारजों जों दसे मोगा मोगि नि बिसय माखासे बाथ्रा रायलायनो जोङो दा नैबे हाबाफारिखौ लादों दा सारा जोंनि गेजेराव दङ खुलुमबाय जोङो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों सार आवगायनि BPF गभर्नमेन्ट ओमफ्राय BPF गभर्नमेन्टनि आमोलाव माखासे डेभेलपमेन्टखौ लानानै ओमफ्राय BTC एरियाखौ सालायनायखौ नायोब्ला माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनफोर गैयै बायदि नुयोमोन नाथाय दा नोंथांनि नैबे आथिखाल गभर्नमेन्टखौ नायोब्ला माखासे सिस्टेमेटिक लाइनजों थांनानै हाबा मावनायखौ जों नुनो मोनबाय थादों दा बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि फारागथिखौ जोंनि गेजेराव क्लेरिफिकेसन होगोन खुलुमबाय गासै BMN चेनेलखौ नायगिरि बिथांमोनखौ जि खोथाखौ सोंदों दिनैनि दिनाव खुब क्लेरिफिकेसन खालामनायनि आरो बेफोरखौ सावरायनायनि मोनसे समाबो फैदों होननानै आं सानो फारागथिखौ पलिटिकेलि जों बयबो डिफारेन्सखौ लाबोयो नट अनलि इन BTR इभेन इन आमेरिकाफ्रावबो इलेक्सन मेनिफेस्ट'फ्राव आरो थांनाय आरो गोदाननि मोनसे not only BTR even in आमेरिकाफ्रावबो इलेक्सन मेनिफेस्ट'फ्राव आरो थांनाय आरो गोदाननि मोनसे not only BTR even in आमेरिकाफ्रावबो इलेक्सन मेनिफेस्ट'फ्राव आरो थांनाय आरो गोदाननि मोनसे not only BTR even in आमेरिकाफ्रावबो इलेक्सन जों नुदों जेनेबा मेनिफेस्ट'फ्राव आरो लामा गोदाननि मोनसे not only सिस्टेमावबो मावदों थिगानो बिनि अनगायै जोङो माखासेखौ नुबोदों आंनि जेनेखि सिन्थाधारा खालामनाय दा खोथाया जाहैबाय बेवहाय आं मोनसे नेम निथि गैयै बा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफा मोनफा मिशन मुडखौ लानानै मावबोनायखौ आं नुवाखै बेखौहाय आं बुंगोन एग्जाम्पल हिसाबै जों बेखौनो बुंगोन जे सापज PWD हिसाबै जेसेबां एस्टिमेटेड बा एलटेड फान्ड बिनि बांसिनै स्किम हमनानै खामानि मावनायखौ आं नुबोबाय थादों आरो जेनेबा हमनानै ला सेरिकालचार बा हमनानै ला जों भेटेनारि बा फिसारि बा बिभिन्न डिपार्टमेन्टआव मोनफा मोनफा आलादायै बेनिफ्रायनो बाजेटनिफ्राय थाखा दिहुननानै मोनफा मोनफा मिशनजों लाबोनायखौ आं नुवाखै जायनि फलाव अनलि आं बांसिनखौ नुदों जेनेबा कनस्ट्राक्सननि बेलायाव बांसिन खामानि फैसा गारनायखौ नुदों आरो बेबो एलटेड फान्डनि हिउज बाराखौ आं लानायखौ नुदों खारन दिनैहाय बुंगोन जोङो बेनि थाखायनो लाइबिलिटिसआ बिराद जानानै थादों दा बे लाइबिलिटिसनि माबाया थाजानाय मानसिफोरा दिनै रावबो नङा सोरबा मास्टारनि फिसाला सोरबा बेकार सेंग्रा न'नि फैसाखौ लानानै खामानि मावनानै
बेखौ जोङो नुदों दा जों 2,500 कौटिसोनिखौ जोङो दिनैहाय मोनदांथि मोनदों दा बेनि गेजेराव सालिजारि खालामनानै बाद बाखि जिखिनि एमाउन्ट थादों बेबो हिउज दा बे हिसाबै जथे थथे मावहोनायखौ जोङो नुदों आरो गो अहेड बेयो जाहैबाय उइदाउट एनि बाजेट गैयालासे हिउज बारायै लाबोहोनायखौ नुदों आरो जों दानि जेनोखि सरकार आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननायनि सरकार बेखौ जोङो स्पेसिफिक फैसाखौ बे फैसाखौ जेनोखि डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनिफ्रायनो आरो बख'नानै मोनसे मिशन मुडआव लाबोनाय जादों जेरैहाय जोङो नुगोन अनसाय बिथांखिनिफ्राय लानानै गियान सोरांनिफ्राय लानानै माइनाव सोरांनिफ्राय लानानै दा बेबायदिनो गोबां मिशनाव लाबोनायखौ जोङो नुदों बेनिखायनो साफ्रोमबो ओनसोलाव एसेब्लाबो बेनिफिटखौ मोननाय जादों दा बेनिखायनो जों बुंगोन डिफारेन्सआ बेनो जे जों दानि जेनोखि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय बेयो फुल मिशन मुडआव आरो बे थांखिया जुदि मावफुंलांबाय थानो हायोब्ला जों आसा खालामदों जों गासै समस्तिनि जेनोखि रायजो राजा बेयो एसेब्लाबो गभर्नमेन्टनि जोङो मोनथारबाय माबा मोनसे मोनबाय होननानै दिनैहाय जोङो बुंनो हायो आरोबाव मोनसे बाख्नायजाथाव बाथ्राया बेनो दे गासै कमिउनिटि बेनि थाखाय अल कमिउनिटि डेभेलपमेन्ट बे फान्डखौ देग्लाय चिफ सारा आरोबाव बाजेटआव हमनाय जादों दा बियो जोबोद मोजां दा बे भिउसआ आरो बेनि मोनसे कनसेप्टआ जाहैबाय चिफ सारनिया गासैबो बे ओनसोलाव थानाय कमिउनिटियानो जाहाथे एसेब्लाबो गावबागाव हारिखौ जाहाथे एसे जौगालांनो हायो बेनि थांखि आरो नोजोरजों बेखौहाय मावनाय जादों दा बियो जोबोद मोजां बे डिफारेन्सआ जाहैबाय बेनिखायनो आवगायनि समफ्रावबो जेनेबा गुबुन हारिफ्रा आलादा दल हिसाब खालामनानै जों थांनायखौ नुदोंमोन दा खिन्थु मोनसे इउनाइटेडलि जों गासै कमिउनिटिखौ दिनै सापर्ट मोनदों आरो बयबो दिनैहाय कमिउनिटिया एसेब्लाबो जेनोखि बिटिआरनि डेभेलपमेन्ट कमिउनिटि हलानो जा माबा मोनसे अनुष्ठानानो जा दिनै चिफ सारा मोनफा थख' होलांदोंखौ जों नुदों दा बेनिखायनो डिफारेन्सआ बेनो जे दानिया मिशन मुडआव जोङो थांबाय थादों एकदम फुल एन्ड बे जाहैबाय पारफेक्ट आरो बेखौहाय बयबो हामजादों दिनैनि दिनाव दा बेनिखायनो आवगायनि सरकारा एसे बुला जाला बे माबाखौ जोङो नुबोबाय थादों आरो नोंथाङा एसे बावैसोनि आवगाय लायाबिलिटिसनि खोथा बुंदों दा लायाबिलिटिसआ जादोंमोनब्ला बबे डिपार्टमेन्टफ्राव जादोंमोन बेखौ नोंथाङा माबायदि क्लारिफिकेसन दिनै आं मोनदांथिनायाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवहाय दङ दा बेनिखायनो भुगिनांनाया सोर भुगिनांदों दा नों आंनि गथ'फोरानो भुगिनांबाय दा बेनिखायनो मानसिफ्रा बेयाव फ्रास्ट्रेसन जाबाय दा बेखायनो मानसिफ्रा आवगायनि बायदि जेरैबायदि लुबैदोंमोन दानि सरकारा जाहैबाय स्पेसिफिक माबाजोंहाय डिपार्टमेन्टजों दिनैहाय थाखाखौ हमनानै होलांदों दा बेनिखायनो मानसिफ्रा बेयावनो फ्रास्ट्रेसन जादों जे आवगायाव ओरैहाय खालामब्लानो गो अहेडआव मोनोमोन ओरै खालामब्लानो गो अहेडआव दा बेफोरबायदि माखासे सिस्टेमखौ जोंनि मानगोनां चिफ सारा जाहाथे भबिष्यतआव मोजाङै सरकारखौ एडप्ट खालामलांनानै आरो जोंनि जेनोखि बे कालचार जे लाइबिलिटिस कालचार बेखौहाय बिथाङा दिनैहाय एसे फोजोबलांनायनि बेबस्थाखौ लादों फैबाय थानाय समफ्राव नोंथांमोना आवगायनि सरकारखौ नायालासिनो आरो बिथांमोननि जिखिनि लायाबिलिटिस बेखौ नोंथांमोना हयथ' माखासे फान्डनि बेलाजों नोंथांमोना ड्र खालामनांबाय जानो हानाय दा बेनि बेलायाव नोंथांमोननि सरकारजों माबायदि खस्थ' मोनदों आरो माबायदि भुगिनांदों एक्चुअली बुङोब्ला 2,500 कौटिया 5 बोसोराव माने लाइबिलिटिस होनायावनो जोबगौमोन आंनि सिन्थाधारा आरो आं सिन्था खालामदों 2,500 कौटिया 500 कौटिबाबो खय माबा बोसोर थाङो बोसोराव जेनेबा 800 कौटिखौनो लाबाय जेनेबा बे होनायावनो जुदि थाङोब्ला जों दिनै रायजोनि मा खामानि मावनांगौ बे फैसाखौ जुदि बिसोरनो हरजोबनांगौमोनब्ला अब्ला जों बबे फैसाखौ लानानै बिटिआरनि शब्दजों लाना जों डेभेलपमेन्ट खामानि मावनोमोन बेथ' असम्भब दा बिनिखायनो अब्लाबो जेनोखि गाइडलाइन बायदियै जेरैहाय हरनांगौ बेखिनिखौथ' होबोबाय थादों अब्लाबो जोङो नुदों जे बियो मोनसे सुख'हायै मोनसे जेंना आरो दिनैनि दिनाव आं बुंगोन जे खोथा बेखौहाय होजोबनो हानाय खेबसेनो सरकारना मोनसे पसिबिलिटि गैया दा बेखौ लानानैनो मानसिफ्रा बुंबाय थायो होनांगौ मोननांगौ खिन्थु बेथ' असम्भब नङा जोङो 5 बोसोराव मा मावनो
गभर्नमेन्टआ मा मावनो ना मोनसे लामा बानायनो ना दालां बानायनो गासै मावखानायखौनो हरजोबोब्ला दा बेनिखायनो बे असम्भब नङा अब्लाबो जोंनि मानगोनां सिबसारा दानि सरकाराव लाइबिलिटिस गालाङै बाथ्राखौ बिथाङा बुंबाय थादों आरो खुब मोजां आरो बेखौहाय मोनसे मावलांनो हायोब्ला मोनसे सिस्टेमेटिक फैगोन आरो जेनोखि मिशनफोर दङ आरो बेयावहायनो जोङो रायजो राजाफ्रा बेनिफिट मोनगोन आगुनि समफ्राव जोङो नुदोंमोन माखासे खामानिफ्रा कनस्ट्राक्शनफ्रा डिपार्टमेन्ट वाइसै एक्चुअलि अफलाइनजों जाजोबोमोन आथिखालाव नोंथांमोननि नैबे गभर्नमेन्टआव बांसिन अनलाइनजों सोलियो एक्चुअलि थगायनो हायै बायदि स्टाइलाव जानानै दङ दा माबायदि फारागथि जादों सार बेखौथ' जों मोनसे बिराद चेन्ज लाबोनो हादों होनांगोन बाख्नायनांगोन जोंनि मानगोनां चिफ सारखौ दा मोनसे बे ट्रेन्सफरमेसन जेरावहाय अफलाइनजोंहाय जायाब्ला आरो दानि जुगानो डिजिटेलाइज दा बेखौहाय जों थाबैनो जोङो एक्सेप्ट खालामनो हादों जों बेखौ बुंनांगोन आरो मावनाया जेनेबा एसे फास्ट जादों दा बेयो खुब मोजां जादों आं बेखौ बुंगोन आरो बेबायदिनो जेनोखि बारै स्ल' जानाय खामानि बेफोरखौ जोङो एसेब्लाबो पास खालामनो हायो अफलाइननि बेलायाव जों माखासे बुल्ला जाल्ला खामानि मावनानै माखासे समाज बिथिङाव माने बुल्ला जाल्ला खामानि जाबाय थानायखौ जों नुनो मोनो नाथाय दानि जुगाव अनलाइन जानायजों लोगोसे माखासे खामानिफ्रा सिस्टेमेटिक लाइनजों थाङो दा हयथ' नोंथांमोननि गभर्नमेन्टआ बेबायदि सिस्टेमेटिक लाइनजों थांनायखाय माबायदि डिफारेन्स खालामगोन बेनि सायाव डिफारेन्सआथ' बुंनांगोन जेनेबा नोङो अफलाइनावथ' एसेब्लाबो बुला जायो बेखौथ' बयबो एक्सपिरियेन्स दं खिन्थु जुगानो थिनबाय दा जुगखौ जोङो एक्सेप्ट खालामनानै लानो हादों माने जोङो माने मोजां थिंकिंआव दङ आरो बेजोंहाय जोङो बहुद माने जेनोखि सेफटि आरो रेकर्ड बेखौ जोङो क्लियारलि दोननो हायो दा बेनो आरो डिफारेन्सआ जोङो बेखौहाय समजोंबो जोङो खाबजानो हादों आरो बेजोंहाय जोङो मोनसे मोजाङै अफिसियेलि खामानि सेटआप जोङो खालामनो हागोन बावैसो साननि गेजेराव जोंनि नैबे बिटिआर सरकारा बिटिआर भाइब्रेन्ट 0.2 आव जों नुनो मोनदों माखासे बाजेटआवहाय जोङो खोब मोजां नुदों माखासे बिथिङाव डिपार्टमेन्टखौ लानानै एसे हाइ खालामदों बुंनो थाङोब्ला TND आव जों एसे हाइ नुदों बाजेटखौ ओमफ्राय सेकेन्डलि एडुकेसनखौ नुदों ओमफ्राय लयेस्ट हिसाबैहाय जोङो एग्रिकालसारजों लोगोसे फरेस्ट बे मोननै डिपार्टमेन्टखौ जों एसे ल' बिथिङाव नुनो मोनदों एक्चुअलि माबायदि जागोन सार बेयो बेथ' जोंनि बिटिआरनि गोनांथिखौ नायनानै बाजेटखौ हमो जेनेबा बबेबा खेथ्रआवहाय एसे जेनेबा नांथ'वाब्ला बेखिनिखौ दस्रायावहाय एसे बारा हमनानै गोनांथिखौ मावनांगौआव आरो रायजो राजानो बेनिफिट होनांगौ बे बुस्थुखौ खालामनाय जायो थ' निस्सय जोङो बेखौ बुंनांगोन जे जेखिजाया फरेस्ट आरो एग्रिकालसाराव एसे खम हमदोंबाबो दे गोनांथिया बबेयाव बांसिन दङ आरो रायजो राजा बबेखौ लुबैदों दानि जुगावहाय बबेखौ बांसिन मावनांगौ दं नो डाउट एग्रिकालसारावबो मावनांगौ थिगानो अब्लाबो गोनांथिसिनखौ प्रायरिटिखौ नायनानै आरो जोंनि बिटिसिनि बाजेटखौथ' बयबो मिथिखायो दा बेखिनिखौनो लांनानै बबेयाव साबसिनै आरो बांसिनै मोजाङै मावनो हागोन आरो रायजो राजानो उपकार होनो हागोन बेखिनिखौ नायनानै बाजेटखौ खालामनाय जायो दा बाजेटखौ अमुकाव बांसिना गाज्रि जादों अबावबा एसेया गाज्रि जादों आंखौ बुंनो आंहा अथराइजबो गैया आरो बेखौ आं बुंनायाबो थिग जानाय नङा आं सानो आरो बेखौनो आं बुजिदों आरो बेखौनो बुंदों चिफ साराबो गोनांथिखौ नायनानै आरो बेनो एक्सप्लेनेशना बेनो जों बेखौनो बुजिगोन जे उमुगाव देग्लाय गोनांसिन जादों दा बेनिखायनो बेखिनि डिपार्टमेन्टआव लांनाय जादों बा बांसिन लानाय जादों दा बे रं कनसेप्ट नङा खिन्थु गोनांथिखौ नायनानै बेखौहाय बानायनाय जादों आं बेखौ बुजियो नाथाय अपोजिसन माखासे जोंनि गेजेराव पार्टि दङ बिपिएफखौ हमना लाबाय लोगोसे बायदि बायदि दोलोनि MCLA फोर दङ बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्ट नैबे बाजेट जिखिनि खालामनाय बेखौ फसायनाय मोनाखै होननानै बिथांमोना अजद होबाय थादोंमोन आरो दा बिथांमोना बेखौ गनायनो हायाब्लाबो दिनैसिमाव बिदि दङ मा बुंगोन बिनि बेलायाव बे माबाया बिदिनोखा जेनेबा अपोजिसनाथ' अपोज खालामाबा उदै बुंखाया थ' बेनिखायनो हाजार मोजां लाबाबो बेवहाय गाज्रिया बुंखागोनखा दिनै मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' सारा मोजांखौनो दिनै एडप्ट खालामदों ना गोबां जोंनि गेजेरावहाय बर'न कापनिफ्राय लानानै लाइमोनफोरखौ दुंग्लाब होदों दिनै नलेज फेस्टिभेल फाथिनानै दिनैहाय जोंनि बे ओनसोलावहाय जे सान्थि फैबाय आरो गोबां बेजोंहाय जोङो सोलोंनो हायो बेखौ दिनै दुंग्लाबदों दा बेफोरबायदि खालामनायावबो आरो बाजेट मोजां लानायावबो बिसोरो
मोजांखौ बुंखानाय नङा दा बिसो बे गाज्रि बुङो खिन्थु बेफोरखौ बुंनानै दिनै रायजो राजाफ्रा दिनैहाय बिसास गैया आरो फोथायहोनोबो हानाय नङा दा बेनिखायनो बाजेटखा आरो बेनि सायावहाय गोनांथि आरो मावनांगौखौ लानानै बेखौहाय मावनाय जायो थ' अपोजिसनाथ' जेब्लायबो बिदिनो बुंखागोन जे सानफ्रोमबो बे नेगेटिभखौनो सिन्था खालामबाय थाखागोन आरो बिनि उल्थायै मा बुंनो हागोन बेखौनो सिन्था खालामबाय थाखागोन थ' गथिखे आं बुंगोन बाजेटआ मोजाङानो जादों आरो हाजारखि बिसोरो रायजो राजानि गेजेरावहाय जायाखै बे मोजां जायाखै एथ'खिनिनिफ्राय एथ'खिनि बे लानाया जायाखै होनबाबो दिनै जोंनि बे लेखाया खोन्थागोन आरो जों आवगायनि सरकाराव नुनो मोनाखैमोन जे समाज लेभेलाव बा जोंनि माखासे एरियायाव बिटिसि ओनसोलाव माखासे बिमुं होनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनो बुल्ला जाल्ला मावनायखौ जों नुनो मोनो नाथाय दा नोंथांमोननि सरकारा माखासे बिमुं होनानै माखासे बिमुंनि गेजेरजों जों खामानि मावबाय थानाय मोनो एक्सुअलि मा बिमुंजों होनानै नोंथाङा हाबाखौ मावगासिनो थिग दं बेयो माने आवगायथ' जेबो बेबायदि बिमुं गैयामोन दाथ' जोङो गोबां रोखोमनि जोंनावहाय 35निबो बारा जोंनावहाय मोनसे मिशन आरो नैबे बिमुं होनानै होनाय जेरैहाय नलेज सेन्टारखौ जोङो मोनसे मा होनलाय बे बेनेश्वर ब्रह्म बेबायदि होनायजों आरो नलेज फेस्टिभेल बिनि ओमफ्राय सुजित नार्जारि अडिट'रियाम आरो बेबायदिनो माइनाव सोरां बेफोर मोनसे बिमुं आलारि सोरां बेबो मोनसे नाम दा बेखौ मुंख'नाय लोगो लोगोनो रायजो राजाफ्रा मिथिबाय नीलेश्वर ब्रह्मआ सोरमोन सुजित नार्जारिया सोरमोन आलारि सोराङा मा आलारि सोरां माने जे मन्दिर मस्जिद गिर्जायाव जे जोङो एसे स्किम मोनो नैबेखौ नलेजखौ फैबाय आवगायाव मन्दिर मस्जिदाव जों नुबोदों आरो खोनाबोदों रायजो राजानिफ्राय जों दिनै खोनाबाय माने गामिनि रायजो राजाया सोरबा गावबुराया थांनानै इएमनाव बिखिथाब हैबाय थायोमोन थांबाय थाथारो दे जागोन होननाव बिनि मोनसे मिशन गैयामोन माने उद्देश्यआनो गैयामोन माब्लाबा थाबा हरबाय जेनेबा 5,000 10,000 बेखिनिजों एसे मावना लादो आरो माब्लाबा मोनबोबाय सोरबा अनजाबा 5 लाख 10 लाखबो मोनबोयो दा बे मोनसे खुनु सिस्टेमेटिक गैयामोन आरो दा बेनिखायनो दिनैनि दिनावहाय मोनफ्रोमबो स्किमानो मोनसे बिमुं दं जोंहा आरो बेखौ लानानैनो रायजो राजाफ्रा स्टुडेन्टफोरनि थाखायहाय दिनैहाय गियान सोरां मोनोनो फरायग्राफोरनि थाखाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय माइनाव सोरांनो दा बेफोरबायदि थख' नाम थानायखाय जोंनि मिशना माने ABCD फरायनाय बायदि मोजाङै माने गायलांनो हायो आरो बेफोरनि उनावहाय माबाफोर आपडेट खालामनायनि बिथांखिफोर होनानै आपडेट खालामनायनि लाइनफोर लाबावगोन नामा निस्सय मोजां सिन्था खालामबाय थादों मानगोनां बिटिआरनि CM सारा जोंनावहाय 35निबो बारा मोनसे मिशन थानानै आरो माथो नांबावगौ दा बे 35टा स्किमा बे रायजो राजानि गासैबो जोब बेखौ रावबो जेनेबा नेग्लेक्ट खालामनो हाया बिसोर मोनखाथारगोन दा बेनिखायनो आरोबाव मोजां सिन्था खालामगोन निस्सय समा जेब्ला थोनो आरो गोनांथिखौ जेब्ला नुयो जायफ्रा सिन्था खालामो डेलि माबा मोनसे रायजो राजानो होगोन नामा आरो बेखौ माबा मोनसे सुफुंनो हागोन नामा होननानै जाय दैदेनगिरिया सिन्था खालामबाय थायो स्पेसियेलि बुंनो थांगोन जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा दा बिथाङा दिनै आरोबाव गोदान मोनसे एडप्ट खालामगोनखौ आं आरो मिजिंथिदों आरो बिथांनि जेनाखि भिजन आं बेखौ नुबोबाय थादों आरो थारमाने माखासे जों हानि बेलायाव फैनि जोङो आवगायनि डाटाखौ नायनानै आरो आथिखाल नोंथांमोननि सरकारनि डाटाखौ नायनानै हानि बेलायाव माखासे हा राननायनि बेलायावबो BPF गभर्नमेन्टआ जिखिनि होनांगौमोन हाखौ मोजाङै होनो हायाखै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा आथिखालाव नोंथांनि नैबे सरकारा 5 बोसोरनि गेजेराव जोंनि बर' रायजो राजाफोरनि नैबे BTC ओनसोलाव बांसिन हा होनायखौ जों नुनो मोनबाय दा एक्चुअलि बेसेबांसो सुबुंनो नोंथांमोना हाखौ होनो हाखो जोबोर मोजां बियो जिनोखि रेकर्ड बायदि आरो जोङो आंनि डिपार्टमेन्ट नङा अबसे अब्लाबो बेखौहाय तदन्त खालामनानै जों नुबाय उपर होदों 30,000 जेनेबा बिसोरो जोंना 1,40,000निबो बारा जोङो बिगा हा होबाय आरोबाव जोंना नै मोनसे 0.0 मामोन बे 3 बिसुमति आरो बे फैगासिनो दङ दा बेजों आरो जोङो होबावनायनि टारगेटखौ जोङो खालामबाय थादों
थ' निसय जों बुंनो थाङोब्ला जों डाबल ट्रिपोल जों होबाय बिसोरनि दा रायजो राजाया बेखौनो लानानै गोजोननाय दङ दा बुंबाय थायोमोन आदार कमिउनिटिसा जों हा मोनाखै दाख्लैसो एगजामपोल आंनि समस्थियावनो जेब्ला नैबे थिंखुबारियाव आंनि समस्थियाव बेहाय स्कुलनि बेसेबांबा गोबावसै 40 इयार्सनिबो बिसोर बारा जाबाय बेहाय ओमफ्राय बिसोरहा स्कुल आरो मन्दिरनि बिसोरो हाखौ मोननायनि परिबेसानो जायाखैमोन आरो 15 बोसोर बिपिएफजों थाबोबाय बेयावबो जेबो जायाखैमोन मोनाखैमोन दा बेवहाय शिब सारा फैनाय लोगो लोगोनो रायलायबाय रायलायनानै बुंबाय सप्तासेनि गेजेराव आं खालामना होगोन ओरै सप्तासेबो लायाखै साननैजों जादों रायजो राजा आंनाव फैनानै बुंफैबाय सार शिब सारा बुंलांदोंमोन सप्तासे खिन्थु सप्तासेयानो लायाखै साननैयावनो बानायना हरबाय होनबा मा असुबिदा जादों बेहाय दा खोथाया बे फैबाय आरो जेखि जाया मानो बेखौ नायै सालिजारि खालामनानै डिपार्टमेन्टआ बेखौ होलांबाय थागोन आरो होनांगौआबो जोंहाबो हा हिसाबै हानि मालिक होननानै जों बुंबाय थायो जोंनि बर'फोरनि गेजेरावनो हाफोरा गासैबो थिग नंजोबा दाबो नङा इभेन नङा जों खारन जों बेवहाय कनसियास नङा बेनिखायनो आं दिनैसो खावलायगोन थारमाने जों हाफोरखौ थिग खालामना लानाया जों गोनांथि दङ जोङो माब्लाबा समाव बिराद उसुबिदा जायो जेनेबा बारहुखा फैयो आरो बेबायदिनो जोंहा नेचारेल कालामिटिस जायो बे समाव जोङो हाया थिग नङाबा जों गभर्नमेन्टनिफ्राय जेबो सुबिदाखौ होनो हाया दा बेफोरो जोंनि मोनसे अबहेलायाव बेफोरो जानानै थाङो आरो जों माखासे जोंनि समाजाव जोंनि बिटिसि ओनसोलावनो जों माखासे प्रब्लेमखौ नुबाय थायो आरो बे प्रब्लेमा आरायज जाबाय थायो जोंनि ट्राइबेल एन्ड ब्लकआव जोंनि बर'फ्रा दासिमबो गावनि हाखौ नामजारि खालामनांगौ दायथ'खौ मोजाङै लाया आरो बेनि गेजेरावनो भुगिनांगौ स्टुडेन्टसफ्रा माब्लाबा फरायनाय समाव हानि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जायो माबायदि क्लेरिफिकेसन सार बेनि सायाव एकदम सैथो खोथा बियो जों बेखौ मोनबोबाय थादों आं समष्टि गार्जेन हिसाबै गथ' गथायनि सायावहाय बेथ' प्रब्लेमा फैखादोंआनो आरो बिनि अनगायैबो जों बुङो जोंनि रायजो राजा जे बारहुखा जायोब्ला सारअन्थाइ थिंजों गब्लङोब्ला जोङो सरकारनि जेबो मोना खिन्थु सरकारा माजों होयो जोङो नायनानै बिटिआर गभर्नमेन्टआ अननानै माब्लाबा बिदिनो हानायखिनिखौ होनोसै खिन्थु सरकारनिफ्राय आदाय खालामनोब्ला नोंनि हाया थिग जानांगोन जोंनि मानसिफ्रा दिनै कनसियास नङा जे आंहा बे हादे आंनि होननाय लेखाबो सोरनावबा गैया दा बेनिखायनो जों बे ओनसोलनि मालिक थिगानो खिन्थु नोंनि अधिकारा नोंनाव गैया खिन्थु वेरेस नोंहा लेखाया थिग नङा अब्ला जोङो गभर्नमेन्टनि मा सुबिदा होनो दा बेनिखायनो आं दिनै खावलायगोन आरो बे चेनेलनि गेजेरजों जे जोंहा हा दङ थिगानो बेफोर हाफोरखौ गासैबो थिग खालामना लानाया एकदम माने प्रयजन आरो गोनांथि दङ जों नङाब्ला माखासे सुबिदानिफ्राय जोङो बयकट जागोन माखासे जोङो इयुन जोलै गावबागाव गथ'फोरनि बेलायावबो माखासे हेंथाया फैयो बेखायनो बेखौ जोङो थिग खालामनांगौ आरो दानि सरकारनि जेरैबायदि बिथोन होनाय बायदि दा हा होनायनि बेबस्था बेवहाय जोङो बारसोमना खामानिखौ मावना लानांगौ आरो जों माखासे हानि बेलायावनो नुबावो जोंनि गेजेराव दासिमबो जोंनि बर'नि गेजेरावनो बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा जोंनि बर'फ्रा गावनि थाखानाय हा फुरानाखौ गारनानै दासिमबो हादानाव जोंनि नेसनेल पार्कखौ जोंनि हाग्रा एरियाखौ डिस्ट्रय खालामनानै माने समाजाव गेन्दा खालामनायखौ जों नुनो मोनो हाग्राखौ सेभ खालामनायनि बेलायाव थांनो नागिरो एक्सुवेलि माबायदि जोंनि समाजनि थाखाय बियो गोरोबथाव गनायजाथाव बेथ' जों नुबोबाय थादों जों मोनसे बेखौहाय बर'फ्रा ट्राइबेल होननानै हाग्रायाव जोङो थांनो मोजां मोनो बिदि होननानै सानब्लाबोथ' जानाय नंला दानि जुगा बहुद सोलायबाय आरो जोंनाव दा फुलि फरेस्ट आरो मानसिजों जोङो सोमोन्दो लानानै आरो हाग्राखौ रैखाथि होनायनि मोनसे सम फैबाय खारन जों मोनसे बारहावाखौ नायनानै जोङो दिनैहाय प्रटेकसन खालामनांगौनि दिनैहाय गोनांथि फैबाय दा बेखौ नायनानै जोङो हा थाखानायानो जों दस्रायाव थांनायखौ जोङो नुदों थ' न' डाउट आंनि कनसेप्टआ आंनि साननाया जे जों मिथिंगाजों आरो मानसिजों सोमोन्दो दङ दा बेखिनिखौ जोङो लाखिनानै बे हाग्रा ओनसोलखौ जोङो आरोबाव एग्रेसन खालामाबा मोजां आं बेखौ सिन्था खालामो आरो खारन नङाबा जों भबिष्यतआ बिराद डेन्जाराव जोङो खालामनानै लानाय जागोन आरो जों मोनसे सुइसाइडेल जोङो थांगोन न' डाउट
बुङो जोङो बर'फ्रा बिदिनो ट्राइबेलखा हादान जों खुलिखायो थ' बिदि होननानैथ' जानाय नंला थ' दा जों बयबो रोंबाय राबाय आरो बयबो जोंनि बर'नि ओनसोलाव सोलोंथाइ मोननायजों बयबो जोङो रोंगौथि मोनबाय जोङो बिनि बेनिफिसियेल आरो बिनि गोनांथिखौ जोङो बयबो बुजिनांसिगोन आं बेखौनो बुंगोन आरो दा जेनेबा जोङो बेखौ रैखाथि होनाया गोनांथि दङ खारन जों बिसोरनिफ्राय साया मोनो आरो जों बिसोरजोंनो जों समान समानै क' एक्सिस्टेन्सआ जोंहा दङ हिसाबै बेखिनिखौ जाखिनि प्रटेक्टेड खालामबाय जाखिनि दोनबाय बेखिनिखौ जोङो रैखाथि होनाया बा गोनांथि दङ होननानै आं सानो नाथाय बिटिआर सरकारनि माखासे होबथासेयावबो आरो जोंनि माखासे बर'नि माहारि आफादफ्रा होबथासेयावबो जोंनि माखासे थाखोनि मानसिफ्रा माने दासिमबो गनायनो हाया एक्चुअलि बिनि अल्टारनेटिभ लाइनखौ बेजों लांब्ला मोजां जागोन होननानै सानो नोंथाङा हाग्रा सरैखाथनि बेखौनो आं बुंनाया दहाय जोंहा मोनसे ट्राइबेल होननानै जोङो बिदि खालामखायो होननाया बेनो खिन्थु दानि जुगाव जोङो सिन्था खालामनानै जोङो मटिभेसन आरो बेनिबो गोनांथि दंसै आरो थाखानायखौ फोजोबस्रांनायाबोथ' बहुद अयनाय जागोन आरो दानि गोबां संगठन लानानै होबथाबाय हायाखै नोंगौ हायिनि माने गैया दाथ' बहुद माबा जाबाय कन्ट्रल जाबाय जों मेक्सिमामखौनो जों नुदों दायो आरो जिनोखि डिमार्केसन नेसनेल पार्क जोंहा खालामखाबाय ओरै होखाबाय जों बिनि लाइन अफ कन्ट्रलखौ माब्लाबा जोङो कनफ्लिक्ट जायो नुदों खिन्थु दा जोङो बांद्राय थांनायखौ जोङो नुवाखै थ' बेनिखायनो जोंसो साबधान जानांगोन जोंसो एसे एवारनेस जोंसो जानांगोन आरो थारमाने हा थाखानाय मानसिया बेहायबो थाबाय आरो दस्रायावबो थांबाय दा बेखिनि जाखिनि एरिया जोंहा मोनसे बिटिआर हिसाबै दिनै दाननानै होखाबाय बेखिनि बारालासिनो आरो जोङो माब्रै बेखिनियावनो जों थाबथानो हायो बेखिनिखौ जोङो बुजाय आजायैब्लाबो जोङो बेखौ लाखिनांसिगोन आरो जोङो एग्रेसिभलि जोङो खालामबोनायखौबो नुदों दानि जेनोखि बिटिआर गभर्नमेन्टआ माने राहा लामा लाबाय थादों आरो होबथादों थिग बेबायदिनो जों सानसे बेखौहाय जोङो मोजां प्रटेकसन होनानै जों क' एक्सिस्टेन्सखौ जों लाबोनो हागोन बेखौ नुदों जों माखासे नोंथांमोननि गभर्नमेन्ट सालायनायनि बेलायाव थांगोन नोंथांमोना हयथ' आन्दलनकारिमोन हिसाबै बिटिआर एकर्डआ जालांबाय बेनिनो आन्दोआव जोंना माखासे दफाफोर दङ बे दफाफोरखौ दा नोंथांनि सरकारा बेसेबांसो पार्सेन्टेजाव मावनो हाखो आरो नोंथांमोननि सरकारा बेसेबां रायजो राजाजों मा खामानि मावनो हाखो बेखौ नोंथाङा माबायदि सुबुरुन होनो रायजोनि गेजेराव आं बेखौ बुंगोन जोंथ' फुरा 90%आनो जाबाय 90% जाबाय माने बांसिनानो मावजानाय जाबाय मानसिफ्रा सिन्था खालामो आरो गोबां खोथा लानानै एनडिपिखौ फुनानै दिनैहाय खोथा बुंनो नागिरोथ' फ्रायानो एनडिपिनि समस्यायाथ' 99%आनो जोब्बाय आरो दा जोंहा जेसेबां मोनबावनांगौ खुब गैलियाखौनो जों बुंदो रिहेबिलिटेसनखौ लानानै आरो फारसेथिं जोंनि जेनाखि मार्टियार्सफोरनिखौ लानानै बेखौथ' होबाय थादों आरो होगोन दा बे खोथाया जाबाय बाजेट सिस्टेम जायो आरो बे बाजेटखौ लानानैसो सरकारा मावनो हायो दा बेखायनो जों बुंगोन एनडिपिनि समस्या 99 जोब्बाय दा आरो जोंनावहाय थख'यै जेनाखि डेभेलपमेन्ट पेकेज जोंहा दं बेखौबो अलरेडि जों डिपिआर बानायनानै चिफ सारानो जोंनि मानगोनां चिफ सारानो बेखौहाय हेन्डेल खालामदों आरो खुब सम्भब बावैसोनि उनावनो बेखौहाय जोङो मोगथां महराव नुगोन जों बेखौहाय आसा दङ आरो बाद बाखि गामि सोसननाय बेखौथ' बुंनांखालिया बेथ' आरो मिडिया सिडिया बयबो मिथिगौ दा बे हिसाबै आरो जोंनि जेनाखि एनआइए केस थानाय एनडिएफबिनि बेखौहाय सेन्ट्रेलाव हरबाय होननानै दिनैहाय अलरेडि फोसावखाबाय आरो दिनैहाय बे बुस्थुखौ बा बे जेनाखि खामानिखौ दिनै नुबाय थाखादों दा बेनि सायाव आं बांद्राय बुंनांगौ गैया आरो बांद्राय बुंब्लाबो गोबां मानसिया गोबां कमेन्ट होगोन दा बेखौ समजों लोगोसे समानो बेखौ फोरमायगोन जे गभर्नमेन्टआ बेनि सायाव बेसेबां पजिटिभिटि लानानै खामानि मावबोदों आरो बेखौ नाजानायाव सान हर बेसेबां सिन्था खालामनानै आवगायबोदों बेखौ समानो खोन्थागोन आरो बेयो जाफुंगोन 100% जाफुंगोन आं फोथायनाय दङ आरो बांसिन मानसियानो जोंनि एनडिएफबिखौ लानानैसो बांसिन गेम गेलेबाय थायोथ' दा मोनसे सेन्सेसन बा सेन्टिमेन्ट लानानै बेखौनो बांसिन खामानिखौ मावबोबाय थायो दा गतिके बिनि प्रसेसा दिनैहाय सिगां बुंबोबाय थादोंमोन आं बुंदोंमोन बेखौ सेन्ट्रेलनिफ्राय स्टेटआव हरनाय जागोन दा स्टेटआव कमप्लिट हरबाय दा स्टेटनिफ्राय मा खालामहैगोन खालामा बेखौ जों सिगांनो आवगोनो बुंनोबो हाया आरो बुंनायाबो थिग जानाय नङा
खारन माखासे सिंनि बाथ्रा थायो बेफोरखौ गासैखौबो बुंजोबोब्ला एसे उसुबिदा जालाय लायो दा बेफोरखौ बुंग्रोजोबोब्लाबो टेक्निकेल उसुबिदा जायो दिनै नुलांगासिनो दं रायजो राजाया दा क'क्राझाराव दाख्लैसो फैबाय काजलगावआवबो माखासे दंफैयो दा बेफोरखौ जोङो गावजों गाव बुंलायना लायोब्ला सोरखौबा हिंसा जानानै माबा मोनसे सोरखौबा ओरैसो नारसन हरनाय जायो दा गतिके लाब गैया बेखौ मावनो सरकारखौ सान्थि परिबेसै आरो गोजोनै मावनो हो थाबनाय दफाफोरखौ मावफुंनो माबायदि मेन्टेलि प्रिपेरेसननि गोनांथि जायो सार दा एक्चुअली मेन्टेलिटि प्रिपेरेसन माने टाइम एन्ड सिचुएसननिबो खोथा थाबाय आरो बेखौथ' मावफुंखानांगोन रावबोथ' कमप्रमाइस गैया बेहाय आरो जोंनि जेनेबा बर'नि माहारियारि आफाद एबसुआबो बेनि सायाव कमप्रमाइजिं दिनै बे कमप्रमाइस गैयालासे बिथांमोनाबो दिनैहाय नारसिनबाय थादों मावबाय थादों दा बियो एसे समनि गोनांथि आरो बेहाय मा होनो नारसिननायनि गोनांथि आरो बेखौ नारसिननायखौ नुबोखादों दा बिनि गेजेरावहाय दा बांसिनानो जाबाय आरो जालांगोन टाइम सिचुएसनजों बे जालांगोनखौ आं नुदों आरो जोङो आवगोलनि सरकारखौ नुयोमोन जिखिनि एनडिएफ्रा जेलाव जोबजानानै जोबथेसालियाव दंमोन बिथांमोनखौ लानानै जोबथेसालिनिफ्राय उदां खालामालासिनो माखासे राजनीति गेलेबाय थानाय नाथाय दा नोंथांमोननि सरकारा बेबायदि खालामालासिनो उदां अख्राङाव लाबोनो दा माखासे जिल्ला थाखोनि मिरु जोबथेसालिफ्राव लाबोनानै दोनफैदों दा एक्चुअली माबायदि बियो एनडिएफनि थाखाय दाथ' जों जोबोद बाख्नायनांगोन जे सिचुएसनखौ जोङो स्टेटआवहाय जि बुस्थुआ दंबाय थायोमोन दिनै जोङो जोंनि न'नि डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव दिनै बिथांमोनखौ दिनै दोनफैबाय बे जोंनि मोनसे आंगो न'आवनो सफैनाय बायदि जाहैबाय दा बेनिखायनो जोङो बुंगोन जे फार बेटार जोङो आवगायनि सरकारनिफ्राय जे जेबो नाजायैखौ नुनानै आरो हानायबो नङा बेखौ नुनानै आरो सुक्तिकारियानो जों गासैबो दैदेनगिरियानो बे सरकाराव दङ हिसाबै मेक्सिमाम बे खामानिखौ नाजाबोदों आरो बेनिखायनो बे नाजानायनि गेजेरजोंसो दिनै बे मोगथाङाव महर मोनदों आरो नाथाय जों माखासे बेलायाव नुयो सोरबा इउटिउबारफोर सोरबा समाजनि बायदि बायदि मानसिफोर थाखोनि मानसिफोरा बेफोरखौ लानानै गोदाव सोराव खोथा बुंनानै मानसिफोरखौ इमोसन स्टाइलाव लाबोयो सारनिफ्राय नोङो माबाफोर एडभाइस होनो सानो नामा आं बेखौ खावलायगोन जे इउटिउबारफोर बिथांमोना एक्चुअलि मालायनि खोथाखौ लानानै बिसोरो फकास खालामो आरो इउटिउबार होननाय माने इउटिउबार माने जों गासैखौबो जे बे रियेलिटि माबा रिपर्टार जागोन जों बेखौहाय जों बुंजोबनो हाया गोबां मटिभ्स थायो इउटिउबार्सफोरहा गावनि भिउस बारायनानै माखासे फैसा मोनो नामा आरो माब्लाबा सोरखौबा ओरै माबा खालामनानै माबा मोनसे जायो नामा दा बेबायदि बाथ्राजों गोबां बाथ्राया बुङो दा बेखायनो जों लुबैदों आंनि खावलायनाया जाहाथे समाजाव बेबायदि थुनजुलायनाय बाथ्रा लाबोनानै जाहाथे जोंनि समाजाव गुबुंले लाबोआ जि बुस्थुखौ दिनैहाय सरकारा आवगायदों खामानि मावनो जाहाथे बेनि उल्था बुंनानै जाहाथे हेंथा गसङा दा बेखौ आं खावलायगोन आरो जोंनि जाथिया दाबो गोरलैयावनो दङ जोङो दाखांलांनांगौ आरो मावलांनांगौ आरो जोंनि हारिनि थाखाय मावनांगौआ गोबां खामानि दं दा बेयावनो जों गावजों गाव गुलाय गुजाय जुदि जायोब्ला उननि जोलैया मा जागोन बेखौ जोंहा मोनसे गिखांनाय फैयो दा बेनिखायनो जोंबो बेनि सायाव कनसियास आरो गोबां रोखोमनि गोबां इउटिउबार थायो जों बिथांमोनखौबो रायनो गोसो गैया आरो बिथांमोनहा गावबागाव मोनसे उद्देश्य थाखायो दा बे उद्देश्य बायदियै मोजाङा मोजां बुंगोन सोरबाया बेनि खेंस्ला बाथ्राखौ बुंगोन खिन्थु खेंस्लायै बुंनाय बाथ्राखौ आं बेखौनो बुंगोन आरो मानसिफ्रा जाहाथे जोंनि गेजेराव कनफ्लिक्ट लाबोआ बेखिनिखौ आं खावलायदों आरो दा जोङो माखासे पार्टिनि बेलायाव फैगोन सार दा जोङो जोंनि नैबे आथिखालनि बिटिआर सरकारनि सालायनाय बिथाङा नोंथांमोननि सरकारा हयथ' माखासे जिएसपिखौ लानानै बिजेपिखौ लानानै सरकारखौ दिनैसिमाव मोजाङै सालायगासिनो दं दा बिनिनो आन्दोआव बिपिएफ सरकार आवगायनि जानानै थांनाय बेजों लोगोसे माखासे खामानि मावनायखौ नायोब्ला आरो पार्टिनि माखासे थासारिखौ नायोब्ला हयथ' नोंथांमोननि नैबे इउपिपिएल दोलोनि राजनीति दोलोआ गोख्रोङैनो दङ फैबाय थानाय इलेक्सनखौ लानानै माबायदि नोजोर खालामो सार जेनोखि गभर्नमेन्ट सालायबाय थादों आरो आंनि जेनोखि थौले मेलेमनि सिन्थाधारा आं दिनैनि दिनाव बुंखागोन आरो निस्सय उनावबो नुगोन
बेवहाय दिनैनि दिनाव UPPL सरकारानो नेक्स्टआव फैगोन बेयो 100%। बेखौ आं दिनैबो बुंबाय आरो बेखौ थारैनो नेक्स्टआव नोंसोर प्ले खालामना हो आं बुंना होखाबाय आरो नेक्स्ट सरकाराव खुनु गोहोआनो बेहाय UPPL सरकार दानायखौ होबथानो हानाय ना खुनु वालानो होबथानो हाया। जुदि फैयाबा फैगोन एकदम फैथारगोन। खारन आं दहाय माखासे बुंनाय जेनाखि खामानि मावनायफोर बेखौ लानानै दिनै मोनसे ढौ फैदों रायजो राजाया दिनै जों नुबाय दिनैहाय दिनै BPF नि जेनाखि गोहोगोरा दैदेनगिरिफ्राबो जोंनि खौसेथि आरो जोंनि जौगानाय बे ओनसोलाव सान्थियै गायसननाय बेखौ लानानै बिथांमोना दिनै फैबाय। जोंनि ओनसोलाव सान्थिखौ जोङो दिनै लाखिनोब्ला जोङो दिनै लिडारफोरा खौसे जायाब्ला दा बेखौ सिन्था खालामनानै दिनै आं नामखौ बुंला गोबां दैदेनगिरिफ्रा मोजां सिन्था धाराजों दिनै फैबाय। दिनै मोनसे टेबोलाव फैनानै जयैनो दे जोंनि ओनसोलाव खौसेथिखौ जुगे जुगे दोननानै जौगाथाय लाबोनानै आरो जोंनि गेजेराव इउनाइटेडलि जों माबोरै मावलांनो हायो दिनै बिदिसो सिमां नुनायनि दिन दिनै। आरो बेखौनो दिनैहाय लिडारफोरा जायफोरा बिर'धिनि लिडार दंमोन बिथांमोना बेखौसो सिन्था खालामनानै दिनै फैदों। थाखा फैसानि नङा, खोथाया जाहैबाय जोंनाव सान्थि फैबाय, उन्नतिया जानांगौ आरो बेनो दहाय जों रायलायनाय एसे सिगांनि दफाफोरा जानांगौ जाजोबनांगौ। दा बेनि सायावहाय दिनैहाय गोजोननाय फोरमायनानै दिनै बिथांमोना फैदों। अब्लालाय बै माखासे गाहायाव थानाय लिडारफ्रालाय माजों थिखिबावनो दा जों नुबाय जे मेन लिडारफ्रा जाया दिनै BPF आव स्ट्रंलि आरो गोख्रोङै मैखोमै बिहोमा होनानै दैदेनबोनाय मानसिफोर दिनै बिथांमोनानो फैबायब्लाथ' आरो बै गाहाय ओनसोलनि मानसिफ्रा माबोरै थावरिना थानो बियो सम्भबानो नङा। दिनैनि दिनाव आरो आं नुदों आरो आं अबजार्भ खालामदों दिनै बिथांमोननि जेनाखि अबस्था आरो बिथांमोननि जेनाखि खामानि मावनाय बिथांमोना दिनै दैदेनगिरिजों दैदेनगिरि दिनै इउनिटि गैया। आं मोनसे बुंगोन, आंहा मोनसे फिसा दलब्लाबो आं दैदेनबोनाय हिसाबै आं मिथिगौ लिडारजों लिडार जुदि इउनिटि गैयाब्ला खौसेथि गैयाब्ला थांखि बिथांखि मिलायाब्ला बे आफादा थावरिनानै थाया। दा बेनिखायनो जों नुदों जे BPF नि जेनाखि एम्फौ माने हाबजेननाय बे एम्फौआनो बेनो थारमाने दिनै लिडारजों लिडार माखासेया खौसेथिखौ लुबैबाय बेयो आरो सान्थिखौ लुबैबाय, माखासेया बै बुस्थु सिगांनि बेयावनो नांथाबनानै थानो गोसो। अब्ला दा जोंनि गेजेराव नुबाय दिनै उदालगुरिनिफ्राय लानानै बाक्सानिफ्राय लानानै चिरांनिफ्राय लानानै क'क्राझारसिमनिफ्राय लानानै गोबां मानसिया जयनिं आरो जयनिं आरो जयनिं। बेयो मानि थाखाय लिडारफ्रानो फैबायब्ला जों सान्थिखौ लाखिदिनि आरो जोङो बे ओनसोलाव गोजोनै जोङो रायजो राजाखौ खांलांदिनि बे मोनसे समसो। दा बेखौ बुजिनानै फैबायब्ला आं नुदों बे बावैसोनि उनावनो बेवहाय BPF होननायानो थाहैनाय नङा। जों आवगायाव नुदोंमोन BPF आवगायाव BPF सरकार सालायनाय समाव BPF आ 15 बोसोर सरकारखौ सालायना थांदों। दा नोंथांमोननि सरकाराव बेसेबां बोसोर सरकारखौ सालायनो टारगेट दं सार? आं सानदों बेहाय 20 बोसोर बेहाय थागोन। खारन आं बै बुंनाय बायदि कमिउनिटि जेनोखि जोंहा भिजन डकुमेन्ट बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' चिफ सारा बयबो कमिउनिटिखौ दिनै मोनफा मोनफा बिसिनि गांनाय उखैनायखौ बुजिनानै दिनै मोनसे पइन्ट लाबोनानै दिनै बेखौ फकासाव लाबोनो नागिरदों। बेवहाय बे आदार कमिउनिटिसआ बोरै गोजोना जानो? आवगायनि समफोरावहाय BPF नि आमोलाव खोथा जोङो बुंबाय थायो बेखौ गाज्रि मोननानै GSP ओंखारदों। जोंनि आमोलावथ' ओंखाराखैना। वेरेस गोबां कमिउनिटिया दिनै फैदोंसो। दा बेफोरनो जाहैबाय जोंनि मोनसे पइन्ट आरो नैबे भिजन आरो बे मिशनफोरा रायजो राजाखौ एट्रेक्सन खालामदों। आं आसा खालामदों आरो आं नुहुरदों UPPL आ बेयाव 20 बोसोर सालायगोन, 5 बोसोर बारा बेखौहाय। मानोना जों नुबाय बावैसोनि उनावनो रायजो राजाया बे BPF आव थानाय नंलिया, जों बेखौ नुबाय। आरो खना खनलायाव बेहाय मोननै मोनथाम राजनितिक दला खुनु थांनानै थाया, खारन बे रिजनेल पार्टी। बेनिखायनो बिथाङा जोबगोन आरो। नोंथाङा बुंदों 20 बोसोर सालायगोन। जुदि 20 बोसोर सालायनो हायाब्ला बिनि उनाव UPPL दोलो हिसाबै मा मोनसे लाइनाव थांगोन नामा? बियो बे उननि समनि खोथा, जों बेखौहाय जों बुंनो हाया। खिन्थु
आंनि जेनेखि दानि जेनेखि रायजो राजा फैयाखै डेट मिन्स बेयाव गोजौ गाहाय थाखोखौ रावखौ डिसक्रिमिनेट खालामाखै दा बेखौ लानानै मबेबा जाति मबेबा हारि बेखौहाय डिसक्रिमिनेट खालामालासेनो बिनि दरजा खुला एनि टाइम 24 आवार्स खुला आरो बिथाङा 2टा 2:30 3टा बेबायदि गावनि जेनेखि फिजिकेलि खस्थ' खालामनानै बावसोमदों बेखौ होनो हादों दा बेनि सायाव रायजो राजाया सेटिसफाइड नोंथां बुंनाय बायदिनो जोंनि बिटिसि ओनसोलाव दा जों मिडिया हिसाबै जोंबो बुंगोन बिपिएफनि पावारखौ जों बायलांबाय थानाय बायदि नुदों दिनैनि उनाव गाबोननि उनाव सानसेनि उनाव सानसे माइनास जालांबाय थानायखौ जों नुबाय थानो मोनदों आरो बेराफारसे लिडारफ्राबो खमलांदों दा नोंथांनि नैबे 13 नं चिराङाव लोगोसे 14 नं चिराङाव बिपिएफनि गोहोआव गैला होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा एक्चुअली बिपिएफनि सिङाव माबा मोनसे बायफ्लेनाय स्पिरिटफोरा माबायदि एक्चुअली स्पेसियेलि 14 13 नैबेहाय जेनेबा बिपिएफनि गोहोआ एथ'ग्राबथ' माने जोङो गैला बेखौ बुंगोन आरो नुखाबाय 14 निफ्राय जोंनि मानगोनां आगुनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा फैबाय आरो जोंहाबो नैबेहाय जोंनि मानगोनां आगुनि केबिनेट मिनिस्टार चन्दन ब्रह्मआबो फैबाय आरो बेजों गोबां लिडारफोर जायफोरा दिनैहाय बे चिरांखौनो दिनै दायित्व लानानै बिपिएफखौ दैदेनबोदोंमोन दिनै बिथांमोनानो गैलिया आरो आं सिन्था खालामदों आरो गोबां जेनेखि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनजों दिनै जोङो टाचआव दङ आरो बिथांमोनाबो समखौल'सो नेनानै दङ द बेवहाय आं सानदों बे मोननैनि गेजेराव एथ'ग्राब कम्पिटेन्ट बेबायदि जानाय नङा न' डाउट थाथों बिपिएफआबो थाथों जों बेखौ बुंगोन मोनसे खेल नालाय बियो खेलावथ' प्लेयारनि गेलेनोबो माबा नांगौ थ' जों बेखौ बुंगोन जे देरहानाय आरो रायजो राजानि चइसनि खोथा फैबाय रायजो राजायानो दिनै UPPL खौनो जगदान खालामनो दले बले ओंखारबोबायब्ला बेवहाय जुदि नोंल' सासेल' थायोब्ला बेहाय बोरै देरहानो बेहाय खुनु लजिकबो जानो हाया आरो बे खुनु खोथायानो फैया मानोना दिनैहाय जोंनि ओनसोलाव 13 नम्बर चिराङाव आं बुंगोन 15 बोसोर जों नुबोबाय जोंनि ओनसोलजों खुनु सिसि ब्लक बा ब्लेक टपिंनि लामाया दोंथाम दोंब्रैल' जों साननो हायोमोन दा खोथाव खोथा जोङो खुब भाग्य भाल बिटिआर सुक्ति खालामनानै आरो जोंनि बे ओनसोलाव UPPL सरकाराव जों थानानै दिनै जोङो रायजो राजानो MCLA मोना अब्लाबो सिपसारा गोबां बेबायदि सहाय खालामनायजों दिनै गोबां रोखोमनि जों लामा बानायनो हादों जोङो सिसि ब्लक गोबां बानायनो हादों थांनाय बाराव जोङो दोंबाजि ओनसोला बिराद माने कमिउनिकेशनाव गाज्रिमोन औवाखौ बायरायाव 150 थाखा मोनोब्ला बा 100 थाखा मोनोब्ला जि जायगायाव 30 थाखानिनो जों बायनो मोनोमोन खारना मा गारि सोनो हाया गारियानो सोनो हाया ना औवा खाहैनो हायो ना लिबु फानहैनो हायो ना थालिर लायनो हायो बे जायगायाव बेबायदि उसुबिदायाव दङमोन नुफैनानै दुखु मोनदों जोंनि ओनसोलावबो बेबायदि जायगाया दंबायोना दा बेखौ उइदाउट पारमिसन पाब्लिकनि कनसेन्ट गैयालासे आंनो आंनि थांखिजों बे लामाखौ दिहुनजोबनानै दों दा बे जायगायाव अट' ट्राक 10टा साखा 20टा साखा थांबाय था बेबायदि ओनसोला बेबायदि जौगानाय मोननानै खुसि जायाखै होनला आंबोथ' एसे गौरब खालामदोंना जेनेबा गावखौ मावनो हानायखौ दा बे जोंनि मानगोनां चिफ सारनि अननायाव आरो दाबो जोंनावहाय गोबां जि बुस्थुआ नोंथांमोना खेबहैग्रोनो हागोन दिनै थाङोब्ला बे लामा नामा होननासो कुइसन खालामगोन लामा ना दुब्लिसो सोंगोन खिन्थु बे दुब्लिया दिनै फाय लामा जानो थांगासिनो दङ गाबोन अखानाय बे लामाखौ आं बानायना होगोन थ' रायजो राजाया डिमान्ड खालामदों रायजो राजाया बिदों 15 बोसोर 17 बोसोर बिबोबाय बे लामानि खुनु सिमाङानो गैया दिनै बे मोनसे पहर मोनदों बे पहर मोननायाव रायजो राजायालाय बोरै नागारगोन UPPL सरकारानो नांखागोन होनगोन आरो जोंनि बे ओनसोलाव चिराङा फरायनायनि बेलायाव आवगायाव माब्लाबाबो फार्स्ट पजिशन जोंनि थांफेरामोन आसामाव खेबनै थांबाय देग्लायबोथ' मोजां पजिशन दा बे जाहैबाय जोंनि गेजेराव सान्ति फैबाय जोंनि गथ'फ्रा एटलिस्ट न'नि ओंखामखौ जानानै 2 घन्टा 3 घन्टा न'आवहाय मोनायाव गोजोनै फरायनो हाबाय आन्दलन गैला थुं थुं थां थां गैला सान्ति फैबाय एसेब्लाबो गावनि थांखिखौ होसोनो हाबाय दा बेफोरो जोबोद मोजां
परिबेस जोङो बेवहाय होनो हादों जों मोनाखै खिन्थु रायजो राजाया दिनैहाय मोजां परिबेस मोनबाय आरो बेवहाय जौगानाया फैबाय दा बेनिखायनो रायजो राजाया दिनै बुंदों मोजांखौनो मावदों जि थांखिजों लानानै मावदों मावलांबाय था थिगानो गोबां बाथ्राया गोबां मानसियाथ' गोबां बुंखागोन खिन्थु बिनि सायाव जोङो दिनै गोबां दिनै जायफोरा बिपिएफ हार्डक'र मानसिफोर दं जायफोरा इन्टेलेक्सुवेल लेभेल बिथांमोना आंनो साहसो होदों दा नोंथाङा दिनैहाय मावबाय था मोजाङानो गोबां मावनायाव गोबां मानसिफ्रा बेबायदि हेंथा फैखायो खिन्थु बिनि असिलायै उनावहाय नोंहा मोजां मोनसे नाम मोनगोन दा बेखायनो जोङो जेनाखि अभाबमोन जोंनि ओनसोलाव बे अभाबखौ स्टेटनि सहायजों बिटिसिनि सहायजों जोङो गोबां खामानि मावनो हादोंखौ जोङो नुदों बेनिखायनो रायजो राजा दिनै गोजोननाय दं आरो बे गोजोननायखौनो लानानै नेक्स्टआव जोंनि UPPL सरकारा बिराद मोजां भटआव माने बेहाय मेजरिटि लानानै देरहागोन इन जेनेरेलि जोंनि बिटिसि ओनसोलाव फैबाय थानाय इलेक्सनखौ नोजोर बोनानै बबे दोलोआ नैबे UPPL सरकारनि UPPL दोलोनि कन्टेस्ट जानो हागौ होननानै नोंथांनि भिउस दंमोन बियो पलिटिकेल डिफारेन्सआ जागोन समष्टि लानानै जोंनावथ' दा नायोब्ला ओभारअल बिपिएफनि कन्टेस्टेन्टथ' गैया जोंहा कन्टेस्टेन्ट गैयाब्लाथ' जों सरकारानो दाखाबायना नंगौना नङा बिपिएफआ दुरबलखासै जेनेबा होमबाथ' जों सरकारखौ दाखाबाय 5 बोसोर थांखाबाय 10 बोसोर थांबाय आंना बुंनाया बिनि उनावथ' जोङो मिशन मोडआव जेरैबायदि मोजाङै मावलांदों बेथ' रोखा रोखा जालांबाय थागोन आरो रायजो राजाया होगोन जेरावहाय जों खुनु दिन मोनफेराखै 30-35 बोसोर जों असान्ति भाबे बे बिटिआरआव संसार जाबोबाय बेखौ जोङो गोजोन होफैबाय दा बेखौ नायनानै रायजो राजाया मिसिबनानैनो 15 बोसोर 20 बोसोरखौ जोंनो भट होगोन आं बुंखादों भट होगोन खारन बिटिसि गठन खालामनायनि उनाव बिपिएफखौ 15 बोसोर मिसिबनानै रायजो राजा भट होबोदों मानो सनमान होबोदों दा बिनि भेलिडिटिया जोब्बाय गोदान सुक्ति जाफैनाय हिसाबै रायजो राजाया बेखौ मिसिबनानैनो भटखौ होगोन आं बेखौ नुदों आरो दिनै मोजां धौ रायजो राजानि जेनाखि एक्सेप्टेन्स पार्टिनि सायाव एक्सेप्टेन्सखौ आं नुबाय थादों दा बेनिखायनो आं बुंदों 20 बोसोरा थागोन बेहाय कन्टेस्टेन्ट गैयाब्ला बेनो UPPLआ माने सरकारखौ दाखाबाय बेखौ बुंजासै आरो जों नोंथांनि समस्याव बिपिएफआ गैला होनब्लाबो गोरोन्थि जानाय नंला हमनानै लाबाय बिजेपिआ फैबायलायनो बिजेपिआ फैयोब्ला नोंथांजों माबा मोनसे कन्टेस्ट जानो हागौ नामा बेबायदि कन्टेस्टआ फैनाय नङा बेबायदि टिकेट होगोन होयैनि बेनि आल'सनाबो जायाखै आरो आं अथराइजबो नङा दा बेनि सायावहाय बिसोरजों ओरै रायलायनानै ओरै बुंनानै आंहा अथराइजबो गैथ'आ खिन्थु आं नुदों जे बिपिएफआ आंजों कन्टेस्टेन्ट बेबायदि गैया थ' बेनिखायनो दस्रायावबो बेबायदिनो जालांगोनखौ आं नुहुरदों जेरैबायदि दा थादों बेबायदिनो बुस्थु माबाया एलायन्स हिसाबै आरो मावनायनि जेनाखि मोनसे केमिस्ट्रि बेयो जालांगोन बे गतिके जों बुंजासै सरकारखौ जोङो नेक्स्टआव दाफिनखाबायखौनो जों बुंजायो आरो थारमाने दानि जेनाखि ट्रेनाव थांदों आरो रायजो राजानि एक्सेप्टेन्सखौ नायनानै जों बुंजासै आरो नोंथांनि आइडियायाव फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनखौ लानानै जुदि देरहायोब्ला UPPL हिसाबै दस्रा पार्टिखौ लानानै सरकार दागोन बा UPPLआ सिंगेलैनो सरकार दानो हागोन माबायदि नोंथाङा कनफिडेन्स दं बेनि सायाव आंथ' नुबाय थादों जों बेखौ आं सिंगेल एलायन्सखौ बुंनोबो अथराइज गैया आंनि नोजोराव नुदों जि जोंनि केन्डिडेटफोर दङ बिथांमोना देरहाफिनजोबगोन निस्सय बिनि गेजेरावनो हयथ' एसे बाराबो थांनो हागौ बेखौ आङो नुदों थारमाने बेनिखायनो आं बुंखानाया बेनो सरकारा फैफिनगोन बेनो बे थागोन आरो प्रमद बर' जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जों मा जागोन चिफ जाफिनगोन बेखौ आं दिनै नुनानै दङ दा जोङो राजनिति बेलाखौ जों फोजोबथ'बाय दा जोङो माखासे गेलेमु आयदायाव फैनि कालचारनि आयदायाव फैनि साराबो सासे मालाबा जों सारखौ नुनो मोनो फांसनफ्राव गावनि गोसोखौ एसे फ्रि लाखिनो थाखाय एसे मेथाइ खननाय आरो मालाबा स्पर्ट्स बेलायावबो नोंथाङा एसे गोरलैफोरजों रंजाफानाय एक्सुवेलि सारा बे मोसानाय मुसुरनाय बेलायाव माबायदि इन्टारेस्ट लानानै फैबाय थानाय जेनेरेसनाव मा नों गाइड होनो सानो
बिटिआरआ जोंहा मोनसे कनसेप्ट दङ शिबसारनि मोनसे कनसेप्ट दङ गासै डिपार्टमेन्टआवनो गासैखौबो बोखांनाय आरो बेनि कनसेप्टआवनो पार्ट जाफादों कालचार आरो स्पर्ट्सआबो बेबो दंफायो कालचाराव दाख्लैसो जेनाखि सेनि एवार्ड बे जेनेबा आर्टिस्टफोरनो एवार्ड होनाय बेवहाय जेसेबांनाखि फाइनान्सियेल सापर्ट नांगौ मानगोनां शिबसारानो बेखौ डिपार्टमेन्ट वाइज हिसाबै सापर्ट खालामनो थाखाय बिथोन होदों दा बेयो मोनसे ग्रेन्ड साक्सेस जादों आरो बेनि गेजेराव सिनेमा लुफुंनाय जोङो बेखौ नुदों दा बेबो मोनसे बेवहाय गेटार इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो नेक्स्टआव जेनाखि एवार्ड जागोन जोंनि सिनि आर्टिस्ट एस'सिएसनाव जोङो मोनसे एवार्ड होयो दा बे एवार्डखौ दिल्लीयावहाय फाथिहैगोन होननानै खोथा होदों आरो बे रियेलिटियाव महर मोनगोन आं बेखौ फोथायनाय दं दा बे बेलाखौ जोङो नायोब्ला जोङो मोनसे हारिखौ फोथांनानै लाखिनायाव अखल जोङो लामाल' बालायबा जोङो हारिया थांनानै थाया लामाया जाबाय जोंनि थाबायनायनि कालसारा जाहैबाय जोंनि मोनसे सिनायथि जोंहा सिनायथि गैयाब्ला जोंहा मोनसे बर' होननानै जों रावजोंबो सिनायथि मोना दा बेनिखायनो बे बेलायाव बिराद इम्पर्टेन्ट होनायखौ जोङो नुदों आरो जोंनि जेनाखि बर'नि दामजु बेखौ GI टेग जोङो खालामनो हादों बेबो मानगोनां प्रमद बर' शिबसारनि नाजानायाव GI टेग खालामबाय जेरै खाम जथा सिफुं दा जोंनि होननानै जों बेखौ गौरब खालामनो हाबाय उन जोलैया बेखौहाय गौरब खालामनो हाबाय जे जोंहाबो मोनसे प्राउड जोंहा मोनसे कालचारेल जोंहा दङ जोंहा दामग्रा बेनोखा होननानै जोङो मोनसे प्राउड फिल खालामनो हायो दा बे हिसाबै जोङो दख'ना गाननायनिफ्राय लानानै आरो बेबायदि हारिमु होननानै बुङोब्ला जोंनि हारि थांनाय फैनायाव बे एकदम 100% अतप्रोत जरित दङ बेजोंसो जोङो सिनायथि मोनो दा बेनिखायनो बिथां जोंनि मानगोनां शिबसारा बेखौबो इम्पर्टेन्ट खालामनानै बे डिपार्टमेन्टखौबो गोसो होदों बेखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबां दिनैहाय लाइमोनफोरा बेबायदिनो मिउजिक लाइनावनो जा मोसानायनि लाइनावनो जा जों जौगाबोनायखौ जोङो नुदों आरो बेबायदि प्लेटफर्म जोङो खालामनायखौ जोङो नुदों दा बेनिखायनो दहाय नोंथाङा बुंदों दहाय एसे जे मेथाइ खननाय मानाय आंहा मोनसे अयभास दङ आरो बेनि गेजेराव सबसे सेक्रेट बाथ्राया जाहैबाय रावबो मिथिया आं दिनै फकास खालामनोसै जोंनि बर'नि आर्टिस्टआव आरो एबसुनि दैदेनजानायाव बा बानजायनायाव देंखोमु सेनैथाम बेखौ जोङो गिबि खुंजेननो मोनदों दा बेवहाय आं मोनसे बे कालचारेल पार्ट एबसुनि कनफारेन्सआव कासिक'त्रायाव जादोंमोन बियो एक्जेक्टलि आं इयारखौ बावबाय 2000 कि 99 जागौमोन खोमा बेखिनियाव आं पार्ट लादों थ' बेखौ जोङो मोजां साक्सेसफुल खालामनानै दिल्लीनि मोनसे रिनाउन सिंगार अनुराधा पटवालखौ लाबोनानै जोङो जोंनि गेजेराव जोंबो दे बर'फ्रा खननायनि टेलेन्ट दङ गारांजों दाउखौबो जों खननो हायो आरो बर'फ्रा जोङो रुमबां खानाय लानानै मोसानो हायो दख'ना गाननानै जोङो रंगिना संगिना मोसानो हायो बेखौ जोङो मोनसे दिन्थिफुंनायनि प्लेटफर्मखौ जोङो बेहाय खालामजेननो हादों आरो बेनिफ्राय गोबां लाइमोनफोरा दिनै बेनिफ्राय मेथाइ खननो सोलोंबोदों मेथाइ खननो सोलोंबोबाय दा बेजोंहाय लानानै आरो बेबायदिनो जेनोखि बम्बेयावहाय कम्पिटिसन जायो बेयावबो बाहागो लानानै गोबां मानसिया दिनैहाय जोंनि बर'खौ मोनसे गोजौ स्टेजाव नाम लाबोनो हादों दा बे मोनसे पार्ट बेजोंबो जोंनि हारिया सिनायथि मोनो आरो बेजोंबो हारिया थांनानै थायो अखल जोङो मोनसे लामा सामा बानायनायजोंल' नङा बे जाहैबाय जोंनि बेसिक निड हारिनि नांगौआ बेसिक निडा जाहैबाय बे कालचारा आरो हारिनि मोनसे बेसिक निडा जाहैबाय जोङो फरायनांगोनबो दा बेफोरखौ लानानै आरो बेफोरनि जेनोखि सान्थौ मानगोनां शिबसारनि जे मोनसेबो डिपार्टमेन्टखौ दाङालासेनो दोनाखै जों बेखौ नुदों आरो दा बेनिखायनो जोबोद मोजां कालचारेल लाइनावबो आवगायबोबाय थादों आरो बेबायदिनो उननि समफोरावबो गोबां जोंनि गेजेरावहाय मेथाइ खनगिरिनिफ्राय लानानै मोसानानै लानानै जोङो GI टेगल' खालामनानै बेखौ दामग्रा गैयाब्ला जों मा जानो जोङो गंगनाबो दामनो रोंनांगोन बेखौबो रोंनांसिगोन जोङो खाम दामनो रोंनांगोन सेरजा हुनो रोंनांगोन दा बेयो जोंनिनो मोनसे हारिनि इन्सट्रुमेन्ट जाबायब्ला जों बेखौ
रोंनायनि बेबस्था बेबायदिनो वर्कशपबो खालामदों दायो एबसुनि बानजायनायावनो दाब दाब जायगायाव इउनिटफ्राव बेबायदिनो कालचारेल वर्कशप खुंदों खारना मा दा बेफोरखौ जोङो फोरोंनांगोन खोन्थानांगोन बेनो जोंनि दा बेफोरखौ मावनायखौ आरो नुदों आरो नाथाय जोङो कालचार होननानै बुङोब्ला गाननाय जोमनायखौ लाफानानै मोसानाय मुसुरनायखौ लानानै आरो थांना थानायनि माखासे मावनाय दांनायखौ लाफानानै जों कालचार होननानै बुङो नाथाय बिनिनो बेलायाव जों आथिखालाव जोंनि बर' जाथिफोरखौ आवगायाव जेरै मैगं थाइगं मावनानै गावनो माने जोलैफोरखौ देरनानै उनाव नांगौ जायो बाहायफिनोमोन नाथाय दा बे कालसारा गैला आरो मावनाय कालसारा गोमालांहांबाय दा बेनि बेलायाव माबायदि जाजानो लुबैयो सार हिसाबै थिग दं बे जाहैबाय वर्क कालचार जों बर'फ्रा जाहैबाय ट्राइबेल आरो जों मावसोमनानै जोङो जायो आरो जोंनाव गोदोनिफ्राय बिराद वर्क कालचारा दंमोन दा बे वर्क कालचारा मडार्नाइज जानानै दिनै गोबां मानसिया दिनै एसे एमलेस बायदि गावखौनो फिल खालामो खारन मावनाय हुदाया गैला जे मावनानैबो नोङो साखरियाव थांनो हायो साखरिनि बे मावनायाबो मोनसे वर्क कालचार बेहाय नोङो साखरियावबो मोजाङै नों मावफुंनो हायाब्ला बे वर्क कालचारखौ बे एडाप्ट खालामनो हायाखै दा जों रायलायगोन मोनसे वर्क कालचारा जाहैबाय जों एग्रिकालचार पार्टखौ जों लानानै बुंगोन जोंनावहाय मोनसे आंनि सुंद' आरो माने फिसा मेलेमजों रिसार्च खालामनाय जे जोङो बिटिसि गठन खालामबाय बिटिसि मोनबाय जों गिदिर माबा मोनसे मोनबाय बेखिनिखौ लानानै जोङो बर'फ्रा मोनसे प्राउड फिल खालामबोदों बे प्राउड फिल खालामनायाव जोङो एटलिस्ट थाखा फैसाफ्रा जोंनाव फ्ल' जादों थिगानो दा बे फ्ल' जानायाव जोंनि मानसिफ्रा मा खालामदों जोङो बांसिन स्किम सेंसन मोननायाव बांसिन जोङो गोजावलांदों खारन नोङो 3 मासाव मोनो नोङो 15,000 नोङो ओरैनो गिदिंनानै लिडारफोरनाव थाङोबा हयथ' 1 लाखबो मोननो हागौ नैबे मोनसे कनसेप्टआ सोलायबोयै वर्क कालचारा गोमाबोदों दा बे वर्क कालचार गोमाबोनानै दिनै जोङो बिराद जेनेरेसन जाबोबाय 10, 20 आरो नै दा फैबाय बेखिनि समाबो बिराद गोलाव सम मोनसे डिकेड्सआवनो समा बिराद सोलायो दा बे कालचारा जोंनिफ्राय खमायबोदोंमोन दा बे खमायबोनायखौ नुनानै जोङो गिखांनाय दङमोन जोङो मोनसे हारिया थांनानै थानोब्ला जोंनो बे हाखौ जोङो मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो रोङाब्ला जोंनि होननाय गैया हायानो जोंनि मोनसे बाउन्डारि खालामजानाया जाबाय आंहा 12 बिगा दं बे 12 बिगाया आंनि नामाव आं जुदि बेखौहाय जोङो जुदि मोजाङै बाहायनो रोङाब्ला खिन्थु नों बे हानिबो मालिक जानाय नङा थ' गतिके जोङो दा बेखौ नुबोदों आरो बेखायनो जोंनि गेजेरावहाय समाजाव बेगार एजुकेटेड बेगार माने मा बे एजुकेटेड बेगारा जाहैबाय डोर टु डोर मबावबा माबा मोनो नामा मबावबा माबा बिदि नागिरग्राया बांसिन जाबोदों थ' न'नि जेनाखि खामानि जे एसे दे नोङो माबा मोनसे उत्पादन खालामनाय मडार्न एजुकेटेड मानसि मडार्न टेक्न'लजिजों नोङो आबाद दिहुननो हायो मडार्न टेक्न'लजिजों नोङो 3 घन्टा खालामनानै माबा मोनसे नोङो मावनानै नोङो माबा खालामनो हायो बेयो जाहैबाय एडिशनेल पार्ट बेयो नोङो माबा मोनसे मावखाथारनांगोन दा बुहुमाव थांनानै थानो थाखाय नों माबा मोनसेथ' मावनानै जाखानांगोन नों सानबैसे बिबायनानै मोनजानो दा बे बुस्थुआ गोमाबोदोंमोन खिन्थु आं नैबे जोंनि बिटिआर सरकार मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय सरकारनिफ्राय ओरैबायदि नुदों जे जोंनावहाय वर्क कालचारा फैफिनदों दा जोङो इम्पर्टेन्ट होदों एग्रिकालचाराव सेरिकालचारनिफ्राय लानानै गोबां मानसिखौ बेबायदि थुलुंगानायखौ जोङो नुदों इभेन गोबां माखासे लिडारफ्राबो गावबागाव जायगायाव माखासे खेथि खालामनायखौ जोङो नुदों दा बेजों माखासे इन्सपिरेसन जादों जे नोंनि माखासे जोंनाव गोबां दङ जों दहायसो रायलायबाय थादों जे अगुरु गायनाय बे अगुरुआ नोंनि बिमा बिफानि हाया 15-20 बोसोर ओरैनो लांदाङैनो दं जेबो गायखायाखै थारमाने खिन्थु 15 बोसोरनि सिगां नों गायोमोनबा दाथ' नों माबा मोनसे मोनबायमोन दा बेफोरबायदि कनसेप्टआ जोंनाव हाबथ'वाखै आं दस्रा देशफ्रावबो नुबोबाय जे नोंनि बागानाव हाबनोनो टिकेट लानांगौ नों बिनि कनसेप्टखौबो मोनबोआ थारमाने बेहा सोंदो बियो बिराद बेहा दस्रा खामानि दं आरो कुन माबा इन्जिनियारनो कुन माबानो सार्भिस मावग्राफोर खिन्थु जेब्ला ओरैनो जोब्बाय बेवहाय टाइम होबाय ओरै जोब्बाय बेयाव टाइम होबाय नों मिथिनाय नङा जाबाय ओरै नायफैयोब्ला बे हालुवासो खिन्थु नों अफिसाव थाङोबा बियो एकदम अफिसार दा बे टाइमिंखौ बिथांमोना एडजास्ट खालामबोदों दा जोंबो
बेबायदि खालामोब्ला जोंनि अफिसा 10टा 11टानिफ्रायसो जायो दा 3 घन्टा नोङो न'आवहाय माबा मोनसे खालामोब्ला बे टाइमा नोंहा स्पेन्ड जाबाय वेरेस नोंनि गाज्रि साननायाबो बेनिफ्राय डाइभार्ट जाबाय नों एक्टिभ थाबाय मोजां जाबाय अब्ला नोङो माबा मोनसे सानगोन आरो मोजां साननानै नोङो आरोबाव मोजाङै गावनि जिनाखि सिन्था धारा बियो मोजाङै सानखांजाबावगोन आरो मोजाङै मावलांबावगोन दा बेबायदि जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय गोबां सहाय होदों दंफां गायनायनिफ्राय लानानै आबाद मावनायनिफ्राय लानानै दा बेखौ जोङो मोनसे ट्रेन्सफर्म वर्क कालचाराव लाबोफिननांगोन आरो बेजोंसो जों इन्डिपेन्डेन्ट जोंनि बड'लेण्डआ इन्डिपेन्डेन्ट जोङो माइ दिहुननो हायो जोङो माबा दिहुननो हायो जोङो बायदिसिना दिहुननो हानानै जों इन्डिपेन्डेन्ट जोंनो आथिङाव गसंनो हाबाय होननानै बुंनो हानाया बे खोथाया फैगोन दा बेखौ लानानै बिथाङा बिराद नाजाबाय थादों जोङो मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों आथिखालाव टेक्न'लजिया साग्लोबबाय जिहेतु आरो जोंनि माखासे बर' जाथिल' नङा अकल एरियायावनो मावनाय दांनाया एसे खम जादों खमायदों दा टेक्न'लजिया हाबनाय लोगो लोगो मानसिनि मावनाया खमायलांनाय लोगो लोगो टेक्न'लजिया साग्लोबनानै मानसिखौ अलसिया खालामबाय नामा माबायदि सुबुरुन होगोन बेनि सायाव बे बाथ्राखौ बयबो रायलायो टेक्न'लजि हाबनानै अलसिया खालामबाय थ' लेबार मानसिफ्रा ओरैनो आग्लायनानै थाबाय न' डाउट बेबो मोनसे जाहोन थ' बिदि होननानै आंनि बुंनो थांनाया जाहैबाय जोंनि स्पेसिफिक लेन्ड बे स्पेसिफिक लेन्डनिफ्राय नों बै मेसिनखौ लानानै नों बिसोर उत्पादन खालामदों खोथाया बेजोंसो फैगोन जे मेसिन फैबाय आं बेखार जाबाय नङा खिन्थु बे हाखौ नोङो मावनानै जे नों बेसेबां उत्पादन खालामनो हादों लाब खालामनो हादों खोथाया बेसो फैगोन मेसिना फैदों नोंहा फास्ट जादों नोङो मेसिनजों मावनानै नोंनि टाइमा सेभ जाबाय नों बे टाइमखौ 3 घन्टाखौ नोङो दस्रा खामानियाव नोङो बाहायनो हाबाय जा जोंनि खोथाया जाहैबाय टाइमखौ जों एडजास्टमेन्टखौ खालामलांनो रोङा खोथाया बेसो आरो खोथाव खोथा ट्रेक्टर फैबाय ट्रेक्टरजों जोङो हालेवोबा 3 घन्टा जोङो 12 बिघा जों हालेवनो हाबायसे बेहायथ' नों थांनांला सासे नोङो ड्राइभार थिनहरबाय नोङो दस्रा खामानियाव नोङो हाबाय दस्रायावबो नोङो एंगेज जानो हाबाय वेरेस दा गोबांथा एक्टिभिटिस नों बिजनेसावबो नों एंगेज जाबाय दा बेफोरबायदि नोंहा टाइमासो मोनदों साबसिनसो जादों थारमाने मानसिनि साबसिनसो जादों जे नों टाइम दिहुननो हाबाय जे सासे ड्राइभारल' थांबाय नों खोन्थाबाय बेखिनि आंनि 12 बिघा हालेवजोबना फैदो मालाय 3 घन्टाजोंनो फैबाय नों थांनांला बेहाय नोंनि टाइमखौ ओरै नोङो दस्रायाव जिरायनानैनो नों खामायनायनि बा माबा मोनसे मावनायनि नों बेबस्थाखौ खालामनो हाबाय अब्ला साबसिन जायाखै होनबा खिन्थु मानसिफ्रा बुंदों आं बेखारसो जादों नङा खिन्थु हाखौ लानानैसो आं बुंदों बेनि प्रडाक्टिभिटिखौ लानानै फार्स्ट नोङो बेखिनियावनो जोङो मावनो हायो दा बे साबसिन जादों दा बेनिखायनो गोबां समाव जोंनि सरकारा फिसानिफ्राय ट्रेक्टरनिफ्राय लानानै सहाय खालामबोदों आरो बेखौनो जोङो बांसिन प्रायरिटि लानानै माने इनकारेज खालामदों जों मोनसे आयदायाव थांनि जोङो फोजोबनाय लाइनाव थांसै जोङो समाज बिथिङाव नायोना आथिखालाव साराबो हयथ' मिथिगौ जोंबो मिथिगौ साफ्रोमबो मिथिगौ बर' जाथि हिसाबै बर' हारि हिसाबै जोंनि गेजेराव मोनसे गुबुंले थासारि फैबाय थायो बे थासारियानो जाहैबाय जोंनि गेजेराव हाबा जाखानाय आथिखालाव बिराद दंसै सासे गथ'नि बिमा सानै गथ'नि बिमा हाबा जाखांनायनि उनाव गावनि न'खराव मा जादों मा जाया बिदिखौ थाल मोनब्लाबो माने गावनि असे फिसायखौ गावनि गोरबोनि फिसाखौ गारनानै गुबुन जायगायाव खारलांबाय थानाय बे जाफ्लेबाय थादों जोंनि समाजाव माबायदि जाजानो लुबैयो आरो मा सुबुरुन होगोन बेनि सायाव सार बेखौ समाजनि सायाव जों नुबाय थादों आरो बे रियेलिटि आरो रियेलिटि बेखौ जों गोबां जुजिनांदों दा बावैसो गोबां मेडियायाव जोङो नुदों खिन्थु जों बेखौ बुंगोन बियो जोंनि गेजेराव इनफरमेशन एन्ड टेक्न'लजिया जोंनावहाय फास्ट जाबाय दा बेनिखायनो जों फास्ट जों बे बुस्थुखौ मोनो आरो बेजों जों फकास खालामनो हायो जोङो आं बुंगोन जे जेनाखि जोंनि समाजाव बेवहाय जोङो बांसिन गोजौआव जोंनि समाजाव जाफ्लेबाय थानाय बेबायदिनो गथ' गारनानै खारनाय गावनि असे फिसायखौ गारनानै खारनाय मालाबा हिनजावाबो हौवायाबो हिनजाव गारना खारनाय माबायदि आइडिया नोंसोरनि सायाव आरो माबायदि जाजानो लुबैयो बेखौ आं बुंगोन जे जोंनि समाजाव जानो नाङा दिनैहाय बे जाबाय थादों आरो मिडियानि जेनाखि फास्ट गोसारनायाव दिनै बेफोरो नुजाथिबाय थादों
समाजाव बे बुस्थुआ बहुद इलिगेल आरो बियो गनायजाथाव नङा बेखौ जोङो गोबां संगठनफ्राबो दिनै नाजाबोबाय थादों खिन्थु बेनि गेजेरावबो गले गले जाबाय थादों आं बेखौ खावलायगोन जे जोंनि गेजेराव बेफोरबायदि जाथायखौ जानो नाङा आरो जों खावलायगोन समाजाव बेफोरखौ स्ट्रिक्टलि नोजोर होनानै काउन्सिलिं होनानै आरो जेनोखि मिडियानि बे जेनोखि मबाइलनि जुग बे मबाइलखौ मोजाङाव आं बाहायनो थाखाय खावलायगोन जोङो मबाइल बुङोब्ला बयबो दिनैनि दिनाव मबाइलखौ हामजायै गैया आरो बेखौ बयबो लानो गोसो जायो दा बेवहाय जोङो मोजांसो जोङो गियान मोनो दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्राबो बुङो मबाइल जुग फैनायखाय बेबायदि बांसिन जाबाय एक्चुअली जों बांद्राय गाज्रिद्रायबो जायाखै बिथांमोननि बुंनायाबो थिग बेनो खिन्थु जों बेखौ मोजाङाव बाहायनांगौ गासै नलेजआनो गियाननि बाख्रियानो मबाइलाव दङ थ' बेखौ जोङो गथ'फ्रा लाइमोनफ्रा दिनै बाहायो आरो बेखौ जोङो मोजाङै जों जुदि बाहायोब्ला जोङो गासैबो गियानानो बेयाव दं आरो जोङो गासैबो नलेजखौ मोनो दा बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आरो मोनफ्रोमबो दिनै जोंनि गेजेराव सुक्ति जानानै दिनै उदां फिल खालामबाय बेयाव रेस्ट्रिकसन गैयै बायदि आं फिल खालामदों दा बेनिखायनो बयबो बेबायदि परिबेसावहाय गोजावदों जों बेखौ नुदों थ' बेनिखायनो गुबुन गुबुन संगठनफ्राबो बेखौ नोजोर होनानै आरो बेखौ होबथानायनि राहा लामा आरो बुजायनायजोंसो बियो मोनसे क्लियार माबायाव फैगोन दा बेफोरखौ जाहाथे समाजावहाय एसे दायथ' लायलायनानै मोजाङै समाज खुंलांनो थाखाय आं बेखौ खावलायनाय थादों मोनसे खोथा सार हाग्रामा महिलारिया गावनि समस्थियाव आथिखालाव बिराद दुरबल जाबाय होननानै जों मिथिनो मोनदों आरो बिथाङा जेननायनि लाइनाव दं होननानै जों मिथिनो मोनदों दा बेयो नोंथांनि बायदिब्ला माबायदि जाथावथाव जाथारगोन नामा जेनमारगोन नामा बेखौ आरो जेनोब्ला बिथांनि कारेक्टारा माबायदि जानो हागौ नोंथाङा माबायदि बिजिरगोन बिथाङा थ' जेननायनि लामायाव बेखौ दिनैनि दिनाव बुंगोन जेनगोन आरो मिथिबाय बुजिबाय दा बिथांखौ माने बिराद जोंहा मानसि दङ दा बिथांखौ लुबैदोंमोन जे रायजो राजानि गेजेरावहाय जगाजग लानो लोगो लानो खिन्थु बिथाङा दिनै रायजो राजाजों दिनै मुखाबिला जानो हायाखै आरो वेरेस जे समस्थिनि गांनाय उखैनाय बेखौ बिथाङा एसेमब्लियाव खेबसेबो दिनैहाय थामसानो जोब्बाय फैयाखै दा बेखौ लानानै डेम'क्रेटिकेलि बिथाङा मावफुङाखै जों बेखौ बुंगोन आरो जोंनि राजनितिक जिबनाबो बेफोरावबो जोंनि मानसिफोरा बेखौ मिथियै बुजियै गैला बयबो रोंबाय राबाय दा बेखायनो एनालाइसिस खालामनो हानाय जोंनि समाजाव मानसिया बारा जाबाय दा बेखौ एनालाइसिस खालामनानै आंनि सिन्था धारायाव आंनि रायलायनायाव आरो आंनि बुंनायाव बुंदों बिथांनि जेनोखि सापर्टार्स बे सापर्टार्सफ्रा खमायगासिनो आरो बेजों जानाय नंला बिथाङा बांद्राय हाबसोनानै थाबाय जे रायजो राजानि समस्याखौ मावफुंनो गोसो गैलाखौ नुनानै आरो बिथांनि जेनोखि एबसेन्सखौ नुनानै रायजो राजा दिनै नार्भास मोनबाय आरो बिथांखौ नागारनानै दिनै गोबां मानसिया फैनायनि बिदि जगाजग खालामबाय मानोना मेनआ जाहैबाय जोंनिया एसेमब्लि बे एसेमब्लिखौ बिथाङा खेबसेबो एटेन्ड खालामथारासै बेखौनो दिनै जोंनि मेलेमजिबि आरो राजनितिक जिबिफ्रा बा जेफ्रा सिन्था धारा खालामनो हायो बिथांमोनाथ' ओरैनो हमगोन आरो हमदोंबो दा बायरायाव थांनो हायो बुंहैनो हायो मिथिं खालामनो हायो एसेमब्लियाव जाया माने समयसानि बिख्लो बियो बेयावनो सावरायनाय जायो आरो बेयावनो बाजेट खालामनाय जायो बेयावनो नांलायनो हायो बायरायाव थांनानै जों बिदा फंबाय बिखुं बुलायनो हायो बेखिनियाव मानो फैनो हाया कुइसना बेसो दा बेखौ लानानैनो बयबो दिनै पलिटिसियानफ्रा हमदों आरो बेखौ खोमायाव खेबनाय बायदि बाथ्राजों बुंबाय थादों मानो फैयाखै माने खोमायाव खेबनाय बेखौ थारमाने बेनि पलिटिकेल केरियारा धंस जालांबाय जों बेखौहाय नुबाय आरो थारमाने बेनिखायनो नेक्स्टआव बेहा खुब गिथाव बाथाव परिस्थितिया फैगासिनो दं आरो दा बिथाङा एमसिएलए हिसाबै ओनसोलावबो जेबो हाबा मावनो हायाखै होननानै खबर मोनो जोंनि माखासे खौरांनि गेजेरजों बेखौ मोननाय दा मावनो हायाखै जिहेतु बेनि नोजोरजों बिजों थांनानै बिथांनि माखासे वार्कारफ्राबो गोमालांदों दा जेननायनि लाइनाव थांमारोब्ला
जेनमारोब्ला बिथाङा माबायदि जाथावथाव आरो BPF दल हिसाबै माबायदि जाथावथाव नोंथांनि भिउसआव बिथांनि जेनाखि एनालाइसिस जों बेखौ मानसि हिसाबैथ' डाइरेक्टलि बे मोसा जागोन ना माबा बोरमा मेन्दा जागोन बेखौथ' जों डाइरेक्टलि बुंनो हाया आरो बुंनानैबो बेखौ जोङो सिगां बुंनो हाया आं नुदों बिथाङा बियो लास्ट एटेम्प बे खालामगोन बिनि उनाव दलरै सिरियै थागोन बे जे बिनि मोनसे राजनितिक जिबना बेयावनो जोबगोन आरो दलाबो बेयावनो जोबहैखागोन बे खाथां आरामसे बियो मानिनानै लागोन जे आं जेनबाय UPPL आ देरहासार जाबाय बेखौ मानिनानै आराम दलर थागोन आं बेखौ नुदों आरो जे बे टाइगार जागोन टाइगार इज बेक नङा बेक होनबाय थानायफोरा बेफोरो खुनु माबा बेयाव सोलिनाय नङा दा खारना जाहैबाय दा मा जादों रायजो राजाफ्रा मा लुबैदों बेखौहाय जोंनि सरकारा दिनैहाय गोनांथिखौ बुजिनानै दिनै टेकेल खालामनानै खामानिखौ मावनो हादों आरो बेखौ लानानैनो नेक्स्ट जेनाखि गावनिल' बे जेनेबा दस्रायावथ' गैलाखौनो लादो दा गावनियावल' गावनावबाबो माखासे गावनि जेनाखि फल'वार्सफोर बिथांमोना दिनै गुगालांगोन दा बियो जिरायना थागोन आं बेखौ नुदों दलरै जिरायना थागोन आरो बेहायनो माने BPF पार्टिया बेनो जोबगोन आरो दा बेनो लास्ट बिदाय आरो गावबो बेखौ खालामना लाखाबाय खारन बियो डेम'क्रेसियाव बे बाहागो लायाखै डेट मिन्स बेनो खोन्थाखाबाय आं बेवहाय जेबो मावहैला आं थानोसै बेनो खोन्थानाय जायो थारमाने नों बाहागो लाया माने नोङो बेयावहाय नों जेनखाथारबाय नों जेननायाव गोग्लैथारखाबाय बेयो दा बेनिखायनो बे जेनबाय नालाय नेक्स्टआवबो बे थाखागोन बे दा बे आस्थिनो लिडारफ्रा थांदों आरो थांदों बेनि सायावहाय जेबोबो लाखिनोबो हायाखै हमथानोबो हायाखै थ' गावबो बेखौ नुखानानैनो हयथ' आं जेबो नंला बेयावबो बाहागोबो लाला नेक्स्टआवबो आं बेबायदिनो थानोसै बिदि सानदों खोमा आंनि साननायाव आरो जोङो आवगायनि BPF नि सरकाराव लोगोसे UPPL नि सरकारावबो जों माने नैबे 13 समस्यायाव जों एमखौ नुनो मोनाखैमोन नाथाय UPPL सरकाराव दा नोंथांखौ नैबे समस्यानि गिबिसिन एम होननानै जों मिथिनो मोनो दा गतिके सारा एम जानो मोननानै नैबे 13 समस्यानि माबायदि गोजोननाय दं नंगौ बे खोथाया आवगाय जेसेबांनाखि सरकार सालायबोदोंमोन BPF नि आमोलावबो बेयावथ' मोनखानाय जायाखै दा नैबे 4 बोसोरनि गेजेराव जोंनि जेनाखि रायजो राजानि लुबैनाय आरो जोंनि जेनाखि पार्टिनि ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारिनिफ्राय लानानै हास्थायनाय बेखौ जोंनि मानगोनां चिफ सारा बियो सनमान होनानै आरो पलिटिकेलाबो बोरैबा ग्रोब जाफैनायजों मान होनानै आंनो होबाय आं धन्यबाद होयो जोंनि मानगोनां चिफ सारखौ बेखिनि सुंद'ब्लाबो जे जोंनि बे समस्तियाव जे EM होबाय आरो जों भबिसतनि थाखाय जे बेहाय माबा मोनसे गोनांथि दङ बेखौ बुजिनानै आरो नेक्स्टआवबो जे जोङो मोनसे आवगायलांनो हागोन बेखौ जोंनि लामाखौ क्लियार खालामनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोंनि समस्तिनि मानसिफ्राबो आरो दैदेनगिरिफ्राबो जोबोद गोजोननाय दङ जोङो मिन्थिखागौ जे बे 6 मासाव जोङो रायजो राजानि हाजारनि लुबैनायखौ जोङो खेबसेनो सुफुंजोबनो हाया आरो जोङो बेवहाय सना बिब्ला जों सना होजोबनो हाखाया आरो जोंनि समस्तिनि मानसिफोराबो मिथिगौ अब्लाबो जे जोंनि भबिसतआ नेक्स्ट इलेक्सनाव जोंनि लामाया जे गेंबाय बेहाय जे माबा मोनसे जोङो आरोबाव दैदेनगिरि जे जोङो मोनगोन बियो जोंनि दैदेनगिरिफोरनि मेलेमाव आरो जोंनि समस्तिनि रायजो राजानि मेलेमाव बेयो खिलिनानै दङ दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनै गोसो होदों जोङो आरोबाव देरहाहोनानै आरोबाव जोङो मोजाङै बिबान लानानै जोंनि बे समस्तियाव आरोबाव बेबायदि गारजेन आरो जोंनि जौगाथायखौ मोनो नामा होननानै जोङो बिथांमोना नाजादों जोङो नुखाथारदों जे बे 15 बोसोर जेबो गैखाया जोंनाव MCLAल'मोन बेनिखायनो जोंनि बे समस्तिनि जेनाखि जौगानायनि अबस्था बे अबस्थाया मालाय समस्तिजों जों खुनु रुजु जाया आरो जोंनि बे ओनसोलनि जेनाखि रायजो राजा जोंनि बे रायजो राजा साननाय हनायाबो दाबो गोरलैयैनो जोबोद मोजां थारमाने बुजियो बुजिनायजोंनो दिनै बेसेबांबा गोबाव 17, 18, 19, 20 बोसोर जोङो MCLAयावनो जोङो अख्रा खालामालासे दङमोन बेबायदिनो दङ दाबो आसायाव दङ निस्सय
बेनिखायनो जोंनि दिनै पार्टिनि वर्कार्सफ्रा ब्लकनिफ्राय लानानै प्राइमारिनिफ्राय लानानै बुथ्सनिफ्राय लानानै दिनै दिने राति बिराद गोसो होनानै दिनैसिमबो मावदों आंबो फोथायनाय दं बिथांमोननि सायाव जे नेक्स्टआव आरोबाव बिथांमोना जोंनि रायजो राजाखौ गोजोन होनो आरो जोंनि खना खनला ओनसोलखौ जौगाथाय लाबोनो बिथांमोना खामानि मावदों आरो बेबायदि खामानि मावनायाव आंबो गोजोननाय दङ दा बेनिखायनो जोंनि गेजेराव गुसुङै सुंद'यै जोङो इयो मोनदोंब्लाबो जोंनि समस्थिया जोबोद गोजोननाय दा आथिखालाव जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ नोंथांमोननि गभर्नमेन्टआ हाबाखौ मोजाङैनो मावबाय दङ आरो मावगासिनो दङ दा फैबाय थानाय समाव माबायदि नोंथांमोननि सरकार दाफिनोब्ला मावनायनि प्लानिंफोर खालामो सरकाराथ' दाखागोन कम्पालसारि बेखौ बुंगोन आरो थांखियाबो बेनो थागोन जों मानगोनां चिफ सारनि थांखिया जाहैबाय जोंनि बे ओनसोलावहाय सान्थि बेखौनो टप एन्ड प्रायरिटि लानानै गायसननायनि थांखि बेजों लोगोसे आं दहाय बुंबाय मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव मोनफा पलिसि लानानै बिथाङा मावबोबाय थाखादों दा बेबो थांबाय थागोन दा रायजो राजाया बेखौनो लुबैदों जोंनि ओनसोलाव सान्थिया थाबाय थाथों सान्थि भाबै जोङो दिनैहाय बेवहाय सरकारखौ खुंलांबाय थानो हाथों दा उद्देश्यआ बेनो आरो जेरैबायदि जों प्रजेक्ट लानानै आरो मिशन लानानै चिफ सारा मावलांबाय थादों बेनो थाबाय थागोन आरो बिथांनि जेनाखि सान्थौ निस्सय बेनिफ्राय साबसिनै आरो मोजांसिन पलिसिफोर लानानै दङ आरो गासैजों सावरायनानै बिथाङा पलिसिखौ लायो आरो बेबायदिनो गोदानै साबसिनै पलिसिफ्रा फैगोन आं बेखौ मिजिंथिदों दा नैबे बुब्लियाव जोङो जोंनि 13 नं सिडली चिरांनि एम सायखं बसुमतारी सारजों जों दिनैनि नैबे मोनाबिलियाव गोबांथार बाथ्राखौ लानानै गोबांथार आयदाखौ लानानै जोङो नैबे हाबाफारिखौ लादोंमोन दा सारा जोंनि गेजेराव फारफ्रोम बिथिंखौबो लानानै गोबां बाथ्राखौ रायलायनायनि गेजेराव जों सम मोननायनि थाखाय जों सारखौ साबायखर बावो गोजोन्थों